Sorry naman eh. Ay, mental dulu जाखोहाय mental बर' mentalआ गैया mental बर' hello mental बर' ha होनो mental नामानो mental ना मा जाखो hello नामानो mental single boy hello बाजै होनो आरोना खि खबर होनो खबर फाल नोंनियालाय माबायदि सिंगेल बय बिबोनांसोना मेन्टेला हा मिनिबायहाय गरमथारलै सिंगेलालाय दान दे बिमा होनबाय दे फिफा दे सोर जाखोब्रा मेन्टेलालाय खाना खा लिया क्या वाला खाना नहीं खाया मेन्टेल बर' आदसा सिंगेला मोजांलै बाजै होनदों आरोना जोंहा सिंगेला मा होनदों ओमफ्राय मा खालामबाय दंलै बाजै होनदों आरोना आङो मा होनो ओंख्रि संगासिनो दं आरोना मेन्टेलन मा नामानो बिदिलै ओमफ्राय जोंहा आरबि नुजाफैदों आरोना मोखांखौ देखायलै होनदों आरोना मोनसे र' देखायगासिनो आयौ नै साउन्ड जालायबायसो गरमथारना मोखांखौ देखाय दा देखायनोसै र' ओमफ्राय मा ओमफ्राय जोंहा मेन्टेल हा इज माइ मेन्टेल होनदों आरोना आदसा सोर जाखोलै मेन्टेलालाय संखोरा बाजैनो जोगोनारसो संदों आङो जा गरमखाना आइ गोलोमजोब्बाय नै आरबिया मा ओंख्रि होनदों आरोना ओंख्रिया जोगोनारसो आरबि ओमफ्राय जोंहा मेन्टेला हेलौ होनदों हेलौ सोर जाखोब्रा मेन्टेलालाय एसिडेन्ट को ब्लू डीजे ना बोला मेन्टेल बर' हा सोर जाखोलै मेन्टेलालाय मेन्टेल कौन है रे इज माई रेनबो में रेनबो मेन्टेल बोला आदसा बर' टाइटेल सोर जाखोब्रा ओमफ्राय र' ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनदों औ इनसानखौ गरमाव एसे गरमाव मा होनदों खाख्लब जानोसै आरोना बाजै होनदों आरोना ओमफ्राय र'
मा मानखो माबा सिंगेला गैया मा खाख्लब ओमफ्राय जोंहा मेन्टेला मा दं हा मानसि हारसिं के मेरि हो गादि आस गोदि आस मेन्टेला सोर जाखोब्रा आइदि बावसो नामा आदसा ब्लुसो बिदोंमोन नामाब्रा मेन्टेल बर' ब्लु हा ब्लु मांगा थाकिया ओमफ्राय जोंहा मांगो सिंगे मेन्टेला हासि हासिया ओमफ्राय जोंहा हेन्डसाम आदसा स्क्रिनाव हा हाय बाजै इन्टारेस्ट नाङा आदसा स्क्रिन नङा मोखांखौ आङो बेगल'सो खालामदों र' देखायनोसै दे होमबालाय नै गरमथारना ओमफ्राय इन्टारेस्ट नाङा होनदों ना दांखो नै स्क्रिनावहाय हेन्डसामा आदसा हेन्डसाम दैमारि थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय मेन्टेला मा रेनब'ला रेनब' मेन्टेला मा मेन्टेलनि क्या बोला हो ए सिम बाया हा अरे मेन्टेल बर' समझ में नहीं आ रहा रे हाय मेन्टेल हा बाजै सनजित मा होनखो बाजै बबाव थाखुमाखो नोंलाय होनदों आं थाखुमादोंसोमोन ओमफ्राय जों सिंगेला हा हा जोगोनारखौ आदसा खावख्लाब बिगबो राबाजै खावख्लाब बो बो बिग राबाजै होनो खावख्लाब जोगोनारखौ बार'जों ओमफ्राय जोंहा हेन्डसामा माबाय गरमथार आरो बेगसो खालामफिनसैलाय दा आङो ओमफ्राय वेलकाम बिमा आदसा मेन्टेला अन होनदों आदसा थेंक इउ मेन्टेल सिंगेला मानसिया वेलकाम बिमा दासो साफा नुथारदों रा होनदों आरोना आदसा मेन्टेला मा होनदों आप ये सुंदर दिख रहा है रे बोला अच्छा मेंटल बरो क्या नाम लिया रे मेंटल बरो आप ब्यूटीफुल जिक्केल हाय मेदाम ना हाय मेदाम दाउखुमै हाय बाजै मा खबरलै होनदों ना आदसा खबरा आंना मोजां गाज्रि गेजेरावनो आरोना दाउखुमै माने गाज्रिया जाहैबाय देहाया बारा मोजां नङा ओमफ्राय मोजांबो मेन्टेला मा होनखो राम आर मिउजिक मेन्टेल गैया ओमफ्राय जोंहा हेन्डसामा मा होनखो ओंखाम जाखांबाय नामा होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै आरोना संगासिनो ओमफ्राय जोंहा सनजिबा मा होनदों बाजै मा ओंख्रि जाखो होनदों ओंख्रिया माबासो जोगोनारसो संगासिनो आरोना आङो मबाइलखौ नायदावनानै दोनदों एसे ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनदों ओमफ्राय त्रिपुरानि आदसा जोगोनारखौ साख' खुमब्रा बुङो बाजै होनदों आरोना आदसा नोङो त्रिपुरानिसो रायज्लायबाय खोमा बुजियानो आंहा त्रिपुरानि भाषाखौ बुजियानो मेन्टेला मानके रेम्बो हिरो रेम्बो बोला मेन्टेल बर' रोंगौना रोङाब्रा ओमफ्राय जोंहा हेन्डसाम मा होनदों मेन्टेल दैमारि आदाया बहा थायो बाजै नोंहा नों हारसिंसो जायो नामा होनदों ना आं हारसिंसो मा होनो नोंदाया मा होनो बेलेगावसो थायोना
सिंगेला मा होनखो आदसा बुजिबाय दा ना बाजै होनदों आरोना बुजिबाबो मा होनो बावगारफिनोलै आङो लेखा फरायनाय बायदि फरायथारबासो गोसोआव थागोन आङो सिंगेल वे आगै ओमफ्राय मा होनो दाउखुमैया दानो मोनाखै नामा होनदो आदसा दाबो मोनाखै नामा दाबो ओंख्रिया होनदों आरोना ओंख्रियाथ' मोनबायमोन बा फाजा एवदोंमोन आरो आलु ओमफ्राय जोंहा मेन्टेला मा होनखो हेलौ होनदों हेलौ मेन्टेल बर' हेलौ प्रिति नार्जारि मा आब' नोङो दैलिक एलबि फैयो नामा होनदों आरोना आदसा दैलिक एलबियाथ' फैजागासिनो ओं दसे ओमफ्राय आङो दहाय फुङाव होनाय जायासै नालाय माने देहाया मोजां नङामोन ना लोमजानायमोन ओमफ्राय आङो दायो होनो होआहै दसे होनसै होननानै होबाय आरोना प्रिति आगै ओमफ्राय जोंहा मेन्टेला मा होनखो हमको ब्लू दीजिए नहीं यार बोला अच्छा दे दिया दै मेन्टेल बर' दे दिया मेन्टेल बर' हाबो ओमफ्राय जाय हेन्डसामा मा होनखो फंबाय आगै गैया नामा बाजै होनदों आरोना फंबाय आगै माने सोरहा हासबेन्डआ नामा ना मा होनो फंबाय आगै सोरखौ सोंगोन ना फिसाला दंना गैया होननानै सोंखोथाय हेन्डसाम ओमफ्राय जोंहा आनन्द आगैया नाइस आब' होनदों थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय आंनि दर्शन होनायनि थाखाय सनजिबा बाजै मा होनदों बाजै नोंसिना बङाइ मा गामि होनदों आरोना बङाइ मा गामि आदसा गोजोनफुरि बङाइ गोजोनफुरि आरोना सनजिब ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो बाजै नोंनि बे आदसा बुंनायखौ जा मिनिनो ओंखारो आदसा होनफ्रांबावबाय होनफ्रांबाय थाग्रा जाबाय आङो मा होनो रायज्लायबानो आदसा फिसालायाबो सोलोंबावबायसो आंना आदसा होनो सोलोंबावबायसो आरो जोंहा प्रमद नार्जारि थेंक इउ गोजोननाय थाबाय प्रमद आंनो दस्रा फैनायनि थाखाय बिके बाजै लाइक दोनबाय थेंक इउ रोजा हेन्सेमा बाजै फिसाला आदसा गैया नामा होनदों फिसाला सासेल' दङ हेन्सेम ओमफ्राय जोंहा दाउखुमैया बाजै साब खालामलै आंखौबो आं आदसा दहाय नोंखौ साब खालामखाबाय आं हरबाय आं दाना आदसा आं आदसा हरबाय आं जागोन दे दाउखुमै खालामगोन दे आङो दे ओमफ्राय जोंहा मेन्टेला मा होनखो अनंत आपको भी सीना सब्सक्राइबर कर दिया मैंने एक मैसेज भी किया है बोला अनंत मेंटल ने आपको सब किया मैसेज भी किया है बोला ओमफ्राय जोंहा फैखो बावला आयु मा नाम जाखोलाय हेलौ दिदि खाम जाबाय होनदों आरोना बावलाया ओंखाम जायाखै बावला थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि दर्शनाव फैनायनि थाखाय मा नाम जाखो बावला नामानो बोरैबाथारलै ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनदों नोंना आदसा बुंनाय ओमफ्राय बाजै संगिताना खम जारला बुंनाय थैगोनलै नोंसोरजों होनदों आदसा होनफ्लांबाय थायो दे आङो संगिताया बिदि होनो आरोना खम जारला होनो होनबाय मालाबा एगजाम फाइभआव थांगोन आं र' संगितानि एगजामाव माबा सरि एलबिआव थांनाय नायगोन आं र' जोंहा सन्दिपआ मा होनखो बाजै राजाया उन्दुबाय नामा होनदों राजाया उन्दुवाखै माने लेखा फरायदों आरो फरायगासिनो ओमफ्राय दाउखुमैया मा होनदों जोंहा फावदुर बाजै
फावदुर बाजै होनगोनलै आं होनदों आरोना अ होनजायो ओमफ्राय जाय हिनजाव मा होनखो बावला नोङो बाजै बावलासो हा हिनजाव मा होनगोन बावला नों बाजै बावलासो ओमफ्राय जोंहा मेन्टेला मा होनगोन दाउखुमै ब्लग आपका पासेन सब्सक्राइब कर दिया मैंने एक मैसेज भी बोला मेंटल ने दाउखुमै आपको सब किया और मैसेज भी किया है बोला ओमफ्राय मेन्टेला हेल' होनदों सिंगेल बया आदसा आदसा हा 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 जाबावबाय ओमफ्राय जोंहा फावथेन औ लाइक होनबाय आरो थेंक इउ गोजोननाय थाबाय फावथेन गोलावआव फावथेनखौनो लानानै आरो गोलाव लिरदेरबावबाय गोलाव लिरदेरबावो आरोना फावथेन गोलाव जारलाखा थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मेन्टेल बर'आ हा हा होनदो जोंहा आदसा होनफ्रांबावबायसोलाय सिंगेल बयाखै आदसा दिपक थेंक इउ दिपक आंनो होनायनि थाखाय लाइक दान आरोना फैग्राव थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय मा नामलै लेकाय ना खास लेक खास ना मा नामलै आई लव बर' पीपल बोला आई लव बर' पीपल बोला थेंक यू लेक खास मेरे लिस्ट में आने के लिए बर'ना हारसामोनलै ओमफ्राय जा फावथेन गोलावा मा होनखो लागायदो लासै होनदो आरोना लागायगोनसो ओमफ्राय मेन्टेला मेन्टेल बर' थेंक इउ अनरदनि के लिए मेन्टेल बर' ओमफ्राय जोंहा सन्जिबा मा होनखो राजाया बेसे क्लासाव फरायो बाजै होनदों क्लास 1आव मोनबाय आरोना फिसाज्लाया ओमफ्राय जोंहा हिनजावा बाजै आइरुआ उल्थां आदसा फाल्थां मेसेज फरायोलै बिदि जाखायो आंना बिदिनो उल्थां फाल्थांसोखा मेसेजआ जारलासो ओमफ्राय दिपकआ अन होनदेरना फावथेना मा आयु फावथेन मा दानला बायखोबा मेसेजखौलाय फावथेन मा होनो मा लिरनाय मोनसै ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनखो फावदुर नाथुरलै हा हमें बस के वो सर्कल वाला वो है उस चीज है शीशे सर्कल वाला वाला कुछ शीशे नहीं है अरे भैया के पास होगा ना मेरे पास नहीं बोल वाला है फावदुर नुथारोलै बाजै नोंखौ होनदों आरोना जोंहा दाउखुमैया जाफैलायबाय बिनिया फिसालाया प्रियंका मा होनखो जोंहा हाय आब' सना लाइक दानबाय थेंक इउ प्रियंका आगै आंनि लुसनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय फावथेन गोलावा फावथेन गोलाव नङाबा जायालै होनदों आरोना नोंगौ नोंनायालाय फावथेनखौथ' लाबाय आरो गोलाव लिरदेरबावलायबाय ओमफ्राय जोंहा लेखास ना आई एम कहिमा आदसा आई एम कहिमा नागालैंड इंडिया बोला अच्छा अच्छा खोनासंबाय थादो दे नागालैंड कोहिमा नागालैंड से है आप थैंक यू वेरी मच मुझे इतना दूर से सपोर्ट करने के लिए प्रियंका मा होनदों जा ओंखाम जाखांबाय नामा आब' होनदों जाथ'वाखै आगै ओंखामखौ ओमफ्राय जोंहा सिंगेल बया होनगोन आदसा बाजै बिखे नोंनि ओंख्रि खामजोब्बायलै खामखायो आंनिया मा होनो फाजाब्रा खामखाथारो एसेबाबो खामखायो दहाय सानसुनि फिनजायाबो खामदों आंना ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनखो लाइक दानलै बाजै होनदों आरोना आयु दासो होबाय लाइकखौ दे थेंक इउ गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय जोंहा लेखासनि क्या बोला आर इउ फ्रम आसाम बोला दिपकआ मा ओंख्रि जाखो होनदों ना ओंख्रिया जोगोनारसोमोन दिपक ओमफ्राय जाथ'वाखै ओमफ्राय ओंखामखौनो देहाखौ बोरैबासो मोनफिनबावदों ओमफ्राय जोंहा मेन्टेला मा होनखो सन्जीव ब्लग आपका बिजनेस क्या बोला बिजनेस सब्सक्राइब कर दिया मैंने एक मैसेज भी किया है बोला मेंटल बोरो ने संजीव आपको सब क्या मैसेज क्या बोला ना
ओमफ्राय प्रियंका मा होनखो आब' सना मा ओंख्रि होनदों ना ओंख्रिया जोगोनारसो आगै जोगोनार आरोना ओंख्रिया ओमफ्राय मेन्टेला हेल' बोला मेन्टेल बर' हा ओमफ्राय जोंहा हेडसा मा होनखो औ बाजै हायलुरि आदसा माथो फंबाय राजाया फंबाय राजाया हिन्दीनिसो रायलायो माथो होनदों हिन्दीसो रायलायो ओमफ्राय बर'खौ हायो ओमफ्राय माखौबा बुजि नागिरा बर'खौ किसने बुलाया तुमको नहीं आता है लेकिन थोड़ा थोड़ा टाइम ना आता है ओमफ्राय जों मा होनखो फावथेना मा होनखो प्रियंका ब्रह्म मारै दं खबरफोरालाय होनदों आरोना फावथेन गोलावा प्रियंका ब्रह्मखौ माबोरै दं खबरफोरालाय ओमफ्राय जों प्रियंकाया हार्ट हरबाय थेंक इउ प्रियंका मोनखो मोजां नों ना मोजां नों नालाय फावथेन होनदों ना मोजां नोंनालाय फावथेन होनबाय आरोना प्रियंकाया ओमफ्राय फावथेन गोलाव जोंहा प्रियंका आচ্ছা बाना ए मबाइलजों नङा प्रियंका फावथेन गोलाव मा होनखो प्रियंका ब्रह्म मी लेंटन आচ্ছা बाक्लारि हे सिस्टार जी बोला मेन्टेला बर' हा होनबाय प्रियंकाया अन सिंगेल वया आंनि फुङावसो हाबफैदोंलै बाजै नोंनि ओंख्रि खामनाया होननानै नायनो गन्थंआव जाबोबावबाय आरोना जाजानायसो नंला नामा आंनि ओंख्रिया ना रोजा फावथेन गोनां मा होनगोन प्रियंका ब्रह्म मोजांहाय रावखौबो मोनाखै आङो थालिरसो गायजानोसै लां बे जोनोमाव ओरैसै आरोना आচ্ছা जारलासो नामखौ मोजां लाबानो जायो फावथेन गोलाव ओमफ्राय मेन्टेलाव अनदों थेंक इउ मेन्टेल अन रखने के लिए मेन्टेल बर' सिंगेला मा होनदों आচ্ছা बिखे बाजै आंना एमबि आচ্ছা जोबसिगोनलै होनदों आरोना आयु दे एमबि जोबसिगोनबा मा खालामबावनो आरोना ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनदों दहाय आंखौ सोर साफ खालामनाया सोरमोनलाय बाजै होनदों आरोना माबा बे मेन्टेल बर'आ खालामदो दाउखुमै मेसेज हरदों होनदोंमोनलाय मेसेज थाङाखै नामा ओमफ्राय प्रियंकाया मानो बला जायख्लं बर'आ हेल' बला ओमफ्राय जोंहा हेन्डसामा मा होनखो भाभी जी आपका भैया अच्छा आपका भैया लिखा ना भैया हिंदी वाला है क्या बोला हिंदी वाला नहीं है बोडो है आपका भैया हिंदी वाला नहीं है बोडो ही है जायख्लङा मा होनखो बिफानिफ्रायसो साबसिन हाबावो बियो हिन्दीखौ ओमफ्राय जोंहा जायख्लङा मा होनखो अनदों थेंक इउ अन रखने के लिए जायख्लं बर' ओमफ्राय जोंहा सिमान मोजांखा दाउ मोजांखा दा होनदों ना मोजांखा दा होनबाय आरोना मोजांखा आंखौ सोंदों नामाथाय सिमां ब्रह्म थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि रुसनाव फैनायनि थाखाय प्रियंकाया हार्ट हरदों थेंक इउ जायख्लं हा जायख्लङा ओमफ्राय दाउखुमाया मा होनखो थेंक इउलै सोर साब खालामनाय नायना बेक रिप्लाय होगोन आंबो होनदों ना आচ্ছা बे मेन्टेल बर'आनो खालामदोंमोन ओमफ्राय जोंहा दिपक अन थेंक इउ थांलायबाय जोंना माबा थांलाय फैलाय जालायबायलै दिनै बिदिसो लानांसिगोन माबाबो गैनो रोङालै गोरिब ना सास्लायबो गैनो रोङा गैजानो रोंला ओमफ्राय जोंहा
Dipoga on by thank you Dipoga nane takai oमफ्राय जा प्रियंका मांगो on दं दे आब' सना होनदोंना WhatsApp thank you जा प्रियंका मानदो आङो एसे खामानि मावनि होनदोंना दे प्रियंका ओमफ्राय जा मा नामलै दुर्जदान बर'ना दीदी दुर्जदान दीदी आप कहाँ से है बोला अच्छा जी मैं बङाइगांव से हूँ थैंक यू वेरी मच मेरी रिल्स में आने के लिए ओमफ्राय ओइ बाबा बाइक दंमोन ओमफ्राय मेन्टेला मा होनखो अन हा होनदोंना मेन्टेल बड'ने आदसा सिंगेल बया गैया आदसा दे होमबा ना बाजै आं आदसा सरि थांसै दर हर दहर गाहाम त्रिपुरा मिक्स दे बाय होनदोंना दे होमबा दे एमबिबो जोब्बायबा थांसैबा बाय नै जाला लाइनबो थांबाय नोंबो थांसै होमबा दे मोजां मेन्टेला हेलौ मेन्टेल बर' सबको ओमफ्राय दिपकआ जोंहा मेन्टेल बर'आ हेलौ हा प्रियंका अन थेंक इउ मेन्टेला हा मिनिबाय हेन्डसामा जाहांगो बाजै हालुरि बोसोर जाबायमोन गोसो थोनाया आदसा ब्रेकआप जाबाय जा दुखु खा माइरिबो होनदोंना आयौ नंगौ नामा माबोरैथो मा होनो ब्रेकआप जाखो माबोरैथो हेन्डसोम दैमारि एफा गोबाव मोजां मोनलायनानै ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनखो बाजै कारेन्टआ मा जाखो होनदों कारेन्टआ थांबाय ओमफ्राय न' सिङाव माबा दंमोन आरोना मेन्टेल बर' मा होनखो मेन्टेल बर'नि बर' लेखा ओमफ्राय बिटिआर लिरदो आरोना बिटिआर बिस्वनाथ ना आं फैगौ नामा गोलावथारलै मा खबर होनदों ना खबरा मोजां ओमफ्राय बिटिआर मा होनखो लागाव होनदों ना आदसा लागाव दिपकआ मा होनखो आं दे फैफिनगोन र' दै बाजै होनदों आदसा अबाव थांनो दे दाउखुमै बाजै ब्लु हरलाय होनदों आरोना फिसा होब्रा बाबा नों संदो हरबायमोन दे दाउखुमै नायलाय ओमफ्राय जोंहा मा होनखो मेन्टेला हेलौ हा हासुराय ओमफ्राय मेन्टेला मा होनखो खाना खा लिया क्या सिस्टर बोला खाना नहीं खाया बाद में खाऊंगी प्रियंका मा होनखो अन होनबाय थेंक इउ मेन्टेला हेलौ होनदो हेलौ लाइनाबो थाना होबाय मा जाखो लाइनाबो मुस्किल हेलै बैसिनि सार्सलाइटखौसो मोनबोथ'गोन नामा ब्रा दे सार्सलाइटआ जानानैलै बिसिनाबो जारलासो
बिटिआरा मा थाम्फै आदसा दुद्रुनाय थाम्फै दुद्रुनाय बिटिआरा थाम्फै दुद्रुनाय बेसो नामा नोङो होमबा नामा सोलायबाय थायोना ओमफ्राय जोंहा हेन्डसामा कार लानो हायिनि आदसा कार लानो हायिनि ब्रेकआप खालामबायलै बाजै हायलुरि आदसा नेथ' होनबाबो मानि थाखासै होननानै गाबबाय आरोना अन्थाव बाथाव कार लानो हायाबानो गारो नामाब्रा कार गैयाबाबोथ' जायोना ने आरो मा होनो मोजां मोनलायनाया कारजोंथ' माबोरै सोमोन्दो जाबावनो गोसोजोंसो सोमोन्दो थासै आरोना हेन्डसाम दैमारि ओमफ्राय जोंहा अजित नार्जारि थेंक इउ अजित गोजोननाय थाबाय आंनो रुपसा फैनायनि थाखाय फैलायबाय लां जारौ सना मा मा नोंखौ ओंखाम नामा ओंखाम जाखांबाय नामा होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै अजित नार्जारि थेंक इउ आंनो रुपसा फैनायनि थाखाय जाथ'वाखै आरोना ओमफ्राय ओंख्रि फाजाफ्रा मोनबाय आरोना दाउखुमाया जोंहा थेंक इउलै बाजै होनदों आरोना आं नोंखौ साब खालामहरगोन दे दाउखुमै नोङो सिन्था खालामनाङा गंसेखौबो लाना थांलायबायलै फिसालाया बे गंसेजों खालामहरग्रोनो हागौमोन आङो लाना थांजोबबाय ओमफ्राय जोंहा हेन्डसामा मा होनदोंमोन दा सामफ्रोमबो जौसो लोंग्रा जाबाय बाजै होनदों आरोना ब्रेकआप जाबानो जौ लोङो नामा देहायासो लस जागोनलाय ब्रेकआप जाबाबो लोंनाङाब्रा मा होनो हेन्डसाम ओमफ्राय जोंहा बिटिआरा मा मोजां ना थाम्फै दुद्रुनाय होनदों ना मोजां गाज्रि गेजेरावनो दंथ'योलै मा होनो थाम्फै बिटिआर मोजां गाज्रि गेजेरावनो माने मोजांबो आरोना ओमफ्राय देहाया बारा थिग नङा नालाय थ' एसे गाज्रि ओमफ्राय जोंहा दाउखुमैया दे जागोन दे बाजै होनदोंना ओमफ्राय स्पाइसि बाजै कारेन्ट गैया नामा होनदों आरोना कारेन्टआ थांबाय नै माबा थांलाय फैलाय जागासिनोलाय दिनै ओमफ्राय जोंहा मेन्टेल बर' हा मेन्टेल बर' मेन्टेल बर' हार्डेडिया थेंक इउ दिपक मेन्टेल बर' गेम अपार न' सिङाव थांनो र' खोमसि जाबाय बाला नै कारेन्ट गैया बैयाव जनोसै एबार
ओमफ्राय जा स्पाइसिया मा ओंख्रि संखो होन्दोंमोन आरोना ओंख्रिया माबासो मा होनोमोनलाय जोगोनारसो आरोना ओमफ्राय जा बिटिआरा मा होनखो आंसो दे बाजै होनदों आरोना आं एआरसो ने एआर थाम्फै दुद्रानाय लिरनायासो सिनायदों दे आङो ओमफ्राय जा बिरदाव हेलौ आप काहा से हो बोला नार्जारिसो माथो बर'सो नामा जी मैं बङाइगाव से हूँ बिरदाव नार्जारी थैंक यू गुजु मेरे विश में आने के लिए मेंटेला ऑन दें थैंक यू ऑन रखने के लिए मेंटेला क्या गर्मी गरम है क्या बोला हाँ गरम है बहुत कारेन्ट भी नहीं है तो दिंगा लाइक गाबहरबाय आरोना लाइक होनानै लाइकबो होबाय गाबबायबो गरमथारबो मानो गाबखो माबोरै दं दिंगा खबर सबर सोमदोन बर' बाजै होनदों दाउखुमैया अजित नार्जारिखौबो साब खालामबाय आं बेग हरफिन दे होनदों अजित नार्जारी आपको भी साब किया है दाउखुमै ने बेग रिटार्न कीजिए बोला नोंखौ साब खालामबाय नो अजित नार्जारी मा होनो दाउखुमै ब्लगा ओमफ्राय माबा रिटार्न हरफिननांगौ आरोना थांखो ना माखोथाय अजित नार्जारियाबा ओमफ्राय जा सोमदोन बर'आ मा होनखो ओंखाम जाखांबाय नामा बाजै होनदों जाथ'वाखै ओंखामखौ मोनबाय आरोना ओमफ्राय जा हेन्डसोमा बा कमप्लिटेड बाजै जब नागारबाबो मोनथारा होनदों आरोना आच्छा बिए कमप्लिट बाजै जब नागिरबाबो मोनथारा होनदों आरोना मोननोनो थांला माथो दाना ना नागिरबाय था नाजाबाय था मोनगोन आरोना सानसे हेन्डसाम दैमारि ओमफ्राय जा मिस्टार एयार आंथ' मा लिरखो दाखोरखासो नामखौनो दाखोरसो लिरना लाखादों जि दाखोर लिरना लाखायो नोङो एयार मिस्टार एआर अफिसियेल आरो दाखोर दुखोर माबा बेन्दों बेनलानि गेजेरावसो दोनना लाबावो नामखौनो ओमफ्राय जा बेदावा मा बर' निहि मी बोरो नहीं बोला अच्छा आप बोरो नहीं है बिरदाव नार्जारी मुझे लगा आप बोरो है क्योंकि टाइटल नार्जारी है ना तो इसलिए मेंटल बोरोआ गुड बोला अच्छा मिस्टार एआर लाइक दानबा अच्छा थेंक यू लाइक होनायनि थाखाय बेजोंबो ओमफ्राय जा दिंगाया मा होनखो लोगोफोर आङो दामानि फैनो हायाखै होननानै गाबदों आरोना बिजियाव दंखोमा ना गाहा मा होनो दिंगाया ओमफ्राय जा फावथेन गोलावा आयु गाबहरनाय जाखो ना माखो बेलाय मानो गाबलाबायखो फावथेन गोलाव ओमफ्राय जा अजित नार्जारिया ना मानो मानो खोमसि बारा गावखौनो नुनो नागिरा कारेन्ट हगाराफोरखौ बिरलांफैनाय समाव आच्छा सका सोङागारा मा लिरखो होसोहरनांगौ होनदाना आच्छा हैनांगौसो थांनानै बिलखौ अजित नार्जारी थांनानै हैनांगौसो लांफैबावो आरोना ओमफ्राय अजित नार्जारी नोंखौ माबाया दाउखुमैया मा होनो साब खालामबायमोननो ओमफ्राय जा अनजालि दैमा हाय आब' आंहा दासो कारेन्ट गैयामोन जोंनिथिं दासो फैदों होनदों थेंक इउ गोजोननाय थाबाय अनजालि आगै सना ओमफ्राय कारेन्ट गैयामोन आरोना नोंसिनिखै माने जोंनाबो गैया नै ओमफ्राय न' सिङा माबासो आरोना बियो मा होनोथाय बिदिखौ बुंनो रोंबावालै आङो कारेन्ट गैयाबा जोंग्राखा ओमफ्राय दिंगाया मा होनदों जा फनानो गाज्रि आच्छा जादों गाबबाय आच्छा फनानो गाज्रि जादों आरो होमबा ना जारला दे ओमफ्राय दा माबोरै जाखो दिंगा जानला मोनला नामा मा जाखो बेलाय जानला मोनला ब्लग हाय आब' होनदों आरोना हाय आगै सना थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि लुसनाव फैनायनि थाखाय जानला मोनला
ओमफ्राय जा फावथेन गोलाव मा होनखो अनजालि मारै दं होनदों आरोना फावथेन गोलावा मारै दंनो ओमफ्राय जा मिस्टार ए आरा मा होनखो अनजालि मा खबर होनदों आरोना ओमफ्राय मेन्टेल बर'आ हेलौ होनदों मेन्टेला अन थेंक इउ अन रखने के लिए मेन्टेल अजितआ मा होनखो हाब बेवाइफोरालाय नामखौ मा लिरखो होनदों नामखौ मा लिरखो होनदों आरोना अनजालिया ओमफ्राय जा अनजालिया मा होनखो मोजां आंहा खबरा होनदों आरोना ओमफ्राय मेन्टेला मा होनखो अनजालि दाय मारि आप कपि खाना खा लिया क्या बोला अनजालि दाय मारि क्या लिखा रे नामाखौलाय मेन्टेल बर' ओमफ्राय जा दिपकआ मा होनखो गाबोन एगजाम गैया नामा बाबुनिया होनदो गाबोन गैया समफोरसो दङ ओमफ्राय बिरदावा मा होनखो मैं सिंपू मैं सिम्पू से आया सिम्पू से आया बोला बिरदाव ने सिंपू अच्छा कौन सा नाम है रे थैंक यू बिरदाव सिम्पू से आया बोला ओमफ्राय अनजालिया मा होनखो अनजालि दैमारिया जाखांबाय मेन्टेल बर' होनबाय आरोना जाखांबायनो ओमफ्राय जा बिरदावना मा होनखो गरम बाराबा कारेन्टआ प्रब्लेम जायो बिनिखायनो दसे अफ जायो होनदों नंगौ नोंनायालाय ओमफ्राय गरमाबो अयथासार ना ओमफ्राय बिरदावा मा होनदों जा बर' होनदों ओमफ्राय जा फावथेना मा होनखो बिके आङो मादै गोदाननो मिथिङाव नामा मिथिया नामा गोसोआव नुना गाबनो ओंखारदों बिके आं हरनाय गोरानानि आच्छा मालाखौ नुना गोसो खांदों आं नोंखौ ओरैसै आरोना जाल्लाहाय बेखौ नुनानैसो मादै गोदान गोसोखांबाय नोहा होमबा माला नुनानै जाल्ला फावथेन गोलावजोंबो ओमफ्राय जोंहा दिपकआ अन थेंक इउ दिपक ओमफ्राय मेन्टेल अन थेंक इउ दिपक कमेन्ट दिपक कमेन्ट मेन्टेला बर'आ हा दिपकआ कमेन्ट लिखा ओमफ्राय हेन्डसाम मी साला जाता हूँ भाई पाबी जी खाना खाने के लिए बोला अच्छा ओके हैंडसम दैमारी पहले खाना खा लो ओमफ्राय जा दिपकआ मा होनखो कमेन्ट बोला फावथेन गोलावा अनजालि बेवाइफोर ना अनजालिया ओंखाम जाबाय ना जायाखै आब' होनदों जाथ'वाखै आगै अनजालि ओंखाम जाथ'वाखै आरोना मोनबाय खिन्थु मोननायालाय ओमफ्राय जा मेन्टेल बर'आ हा मिनिबाय जा दाउखुमाया स्पाइसि मुकुमबांखौबो आच्छा साब खालामलै कमेन्टबो हरबाय आं बेक हरफिनदों स्पाइसि नोंखौबो साब खालामबायनो दाउखुमैया आपको भी सब किया है दाउखुमै ने रिटार्न दीजिए कमेंट पे किया है बोला कमेन्टबो हरबायनो ओमफ्राय जा मेन्टेला अनदों थेंक इउ अन रखने के लिए अन दोननायनि थाखाय थेंक इउ मेन्टेल बर' ओमफ्राय जा बिरदाव नार्जारि आंबो बर'सो हाय होनदोंना आच्छा बर'सो हाय होनबाय ओमफ्राय जा दिपकआ मा होनखो लाजिदों ना मा बाजैसो होननानै मा लाजिलाबायनो गरमावलाय जाल्ला दिपकजोंबो लाजिनायाथ' खारखाया आंना थाखायो एसे थाफाखायो गावनो मिनिबाय थायो ओमफ्राय जोंहा अनजालिया मा होनदो आब' नों मा धोरोम होनदों आच्छा आङो हिन्दु ओमफ्राय जोंहा मेन्टेल बर'आ हेलौ होनदों हेलौ ओमफ्राय दाउखुमाया आंखो मेन्टेल बर' बेग
हरफिन बाया होनदों ना आदसा मेन्टेल बेग हरफिनबायनो दाउखुमैया बेग दे दियाबोला दाउखुमैने मेन्टेल ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो मोनफैना साबखौ मा होनो माबा बिसिबि निया FCB निया होनदों ना मोनबायना साबखौ आदसा नायनाय जायाखै नायफिननांगोनसो दै दिपक नाय फेसबुकनिखौ दे नायफिननांगोन आङो ओमफ्राय जोंहा मा होनो मिस्टार एयारा मा होनखो आङो जाबाय सोरनिबा नोजोराव दाखोर होनदों आरोना नोजोराव दाखोर होनबाय सोरनिबा नोजोराव आं जाबाय सोरनिबा नोजोराव दाखोर ओमफ्राय दिपकआ आङो बायदि ना बाजै होनदों आरोना नों बायदि नों बायदि आदसा बिरदावा बङाइगाव मा गामि हाय होनदों आरोना बङाइगाव गोजोनपुरि बिरदाव नार्जारि ओमफ्राय जोंहा मा होनखो दाउखुमैया दिपक बर' हा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अनजालिया मा होनखो दे लोगोफोर आंखौ साब खालामदो आंबो बेक खालामगोन होनदों ना सोरबा मा होनो अनजालिजोंबो लोगो जादो आरोना लोगो जानोनो अनजालियाबो बेक हरफिनगोननो ओमफ्राय जोंहा अजित नार्जारिया दाउखुमै मोननि साब खोरदिया बर' बोला दाउखुमै मोनि साब खोरदिया बर' बोला दाउखुमै अजितआबो साब खालामबायनो ओमफ्राय जोंहा दिपकआ हेलौ दाउखुमै ब्र बोला जौतुन बसुमतारी दादायालाय बाजै मा खालामो होनदों आरोना नोंदाया मा होनो डिपार्टमेन्टआव मावो आरोना जौतुन थेंकिउ गोजोननाय थाबाय आंनि एलबि सेक्सनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा अनजालियाव ए आब' नोंखौ हिन्दु बादि नुवा ओंखायनो सोंनाय जाबाय आं आब' होनदो जेबो नङा आगै सोंनाया गाज्रि नङा आरोना ओमफ्राय जोंहा दिपक बर'आ अन होनदों आरोना थेंकिउ अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बिरदावा आङो बिरग्लांनोसै दे होनदों आरोना आदसा बिरलांनोसै लासै लासै बिरलांदो ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो बिरबायानो माथो बिरथारबायबो माथो गाङा बुब्रामजोब्बाय गां फुवारनानै मा होनो बिरथारबायबो आरोना बिरदाव नार्जारि आगै जारलालै ओमफ्राय जोंहा दाउखुमैया थेंकिउ ब्र बोला माबा होनानै दोनदों नै ओमफ्राय जोंहा दिंगाया गाबबाय माबोरै जाखो मबाइला मा होनो मोजां जाना जायाखै दिंगा बिबोनां सना ओमफ्राय जोंहा मनि बाबु फैदो आरोना मनि बाबु थेंकिउ गोजोननाय थाबाय मनि बाबु आंनि लुसनाव फैनायनि थाखाय मनि बाबु देसि आरोना हाय बाजै होनदों हाय बिबोनां सना ओमफ्राय जोंहा मनि बाबुनि केबोल फाट खालि बोला फाट खावानाय इतालगे अनजालिया आब' आंनो ब्लु होलाय होनदों आरोना होबाय दे आगै दे ब्लु होबाय अनजालि आगै सोरबा मा होनो फेसबुक गोरों सालायनो गोरोंफोर दं नामाब्रा स्टार्ट नांगौमोनलै आंनो सनाफोर मा होनो फेसाव आरोना फेसाव सोरबा सालायो नामा स्टार्ट मोनथाम नांगौ जादोंमोनलै बेलेग मानसियासो हरनांगोन आरो ओमफ्राय जोंहा आइया आंनोबो ब्लु होनबाय जा मेन्टेल बर' हा मिनिबाय ओमफ्राय जोंहा मेन्टेला
फट'मेन बोला फट'मेन मा जाखो नेरसोन हाय होनदों हाय नेरसोन ओमफ्राय जोंहा दाउखुमैया अनजालि दैमारि साब खालामबाय आं कमेन्टबो हरबाय आं होनदोंना अनजालि आगै दाउखुमैया साब खालामनानै कमेन्टबो हरबायनो ओमफ्राय जोंहा मेन्टेला बर'आ हा मिनिबाय नेरसोना हाय बाजै होनदों हाय नेरसोन बिबोनां सना ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो हा ओमफ्राय दा आंखौ बेग हरबा ओमफ्राय हरबा ओमफ्राय होनदों ना मा होनखो हा ओमफ्राय दा आंखौ बेग हरबा ओमफ्राय होनदों ना ओमफ्रायो बिरदाव मा होनखो फैसा हरफिन अब्लानो आदसा हरगोन आं स्टार्टखौ होनो आयु 30 थाखाखौनो माबा 30 थाखाबो थाङा खोमा सालायो नामा हरफिनजागोन दे हरोबा आयो बिरदाव आगै मा होनो सना मानो मेसेजखौ दानखो जेबो नङा गोरोन्थिबाबो आंहा वाट्स टाइमानो नांगौ जाथारदों स्टार्ट नांगौबा जाबाय फैसासो बिग्रोबावो होमबा फैसाखौ हरगोन दे हरगोन होमबालाय ओमफ्राय जोंहा मेन्टेला हा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिरदावा बिरबाय आं बिरबो फिनबाय दसे होनदों आइ बिरबोफिनबाय आरोना थेंक इउ बिरबोफिननायनि थाखाय बिरलांथारबायमोन ओमफ्राय जोंहा मेन्टेला हेल' होनदों अनजालि आगैया मा होनगोन दाउखुमै आंबो साब कमेन्ट हरना दोनबाय दे नोंनोबो होनदों आरोना अनजालियाबो हरबायनो दाउखुमै नोंनोबो साबबो हरबाय कमेन्टबो हरबायनो ओमफ्राय जोंहा फावथेन गोलावा बिके मा होनदों बिके आङो थालिरसो गायजानोसै होननानै गाबबाय मा गायजालाबायनोब्रा फावथेन गोलाव जारलासोलै लस जागोन माथो थालिर गायजाबा मोननो गोनांखौबो मोननाय नङा थालिर गायबा ओमफ्राय जोंहा नेरसोना मा होनखो बाजैया मा ओंखाम जाबाय नामा ओंखाम जाबाय नामा होनदों ना ओंखामखौ जाथ'वाखै नेरसोन आगै जाथ'वाखै आरोना मोनबाय मोननायालाय ओमफ्राय जोंहा मेन्टेल बर'आ हाय होनदों आरोना हाय ओमफ्राय जोंहा फावथेन गोलावा अनजालि बयफ्रेन्ड बेंफोर ना मा ओंख्रि जाखो होनदों अनजालि बेंफोर मा ओंख्रि जाखो गावनियाबो फावथेन गोलाव आरो मालायखौबो माबा बेंफोर बुंफोर होनलाबाय ओमफ्राय जोंहा रिन्दाव माहानि होनदों आरोना रिन्दावा आङो मा होनो बङाइगाव थायो आरोना रिन्दाव नार्जारि ओमफ्राय रिन्दावा मा होनदों जा बाजै होनदों बिबोनां खबरा माबोरै नोंनिया ओमफ्राय जा सनजित गयारिया एगजाम आदसा गोनाङा नोङो एलबिसो आरो बिदि जायो आरो सोरबा जाबाय आरोना फिसालाया फरायखांबायलै फिसालाया लेखा फरायखांबायब्रा सनजित ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो लाइन गैयाना नै नङाखै नोङो ओमफ्राय जोंहा मा होनो बिरदावा 30ल' होनबावो हाय फौजि ओइ थेंक इउ बुरिथ' जारौआ होनदों बोरैथो जारौआ होनबायना हरनो रोंगौबा हरब्रा बिरदाव नार्जारि आगै सना 30ल'खौनो गिबायसो होमबा देनां पार्टि जाहोगोन आङो पार्टि माबा मोनबा बादालि बुदालि मोनलाबायबा ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो थेंक इउ अनजालि होनदों आरोना हाजोमा आगैया लाइक दाना बनबाय थेंक इउ हाजोमा आगै लाइक होनायनि थाखाय आंनि लुरसिनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा अनजालिया मा होनखो बेवाइफोर जोंना आलु मैथ्रु ओमफ्राय फिथा ना आदसा फिथाइ ना गोरानसोमोन होनदों आरोना फिथाइ ना गोरानसो मोनबाय जा मेन्टेला हाय मेन्टेला ना ओमफ्राय जोंहा हाजोमा आगैया ओमफ्राय हाजोमा आगै हाजोमा आगै मेन्टेल बर'आ गुड होनबाय मेन्टेल बर'आ अन थेंक इउ हाजोमा आगै ओमफ्राय जोंहा दाउखुमाया होनखो बिरदाव नार्जारिखौबो साब खालामबाय आं बेग हरफिन
दे आरो कमेन्टबो हरबाय आंदों बिरदाव नार्जारि नोंखौ मा होनो दाउखुमैया साब खालामबायनो ओमफ्राय कमेन्टबो हरबायनो आरोना दिपका मानखो बिके बाजै थांनोसै दे आं होनदों आयौ थांलाबायनोसै होनबा नोंहाबो दे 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 ओंखाम उखैबाय खोमा नोंबो होमबा ओमफ्राय जोंहा अनजालिया मा होनदों वेलकाम दाउखुमै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा हाजोमा आगैया अनबाय थेंक इउ दिपका बाय बाय होनदों बाय बाय दिपक ओमफ्राय सनजितआ आवथेन फावथेन ना आवथेन लिरलै अटेन ओमफ्राय जोंहा हाजोआ मा गैया बिदि नायदो आरोना बिदि ओमफ्राय मा जाखो फावथेना जोंहा मा होनदों दासो मादों लिंहरदों नोंखौ बैसोर दैयासो माबादों थाङो थाङो थांबाव थां फारसेखि थांदोब्रा जाम्बासोलै ओमफ्राय जोंहा फावथेन गोलाव मानखो जारलासो हाय नोंसोरजोंबो बिखे अयथासारखा ओरैसो आरोना माया जारला जालाबायखो अयथासार जालाबायबाय आरोना मेन्टेल बर'आ हा हा मिनिबाय ओमफ्राय जोंहा 15 डब्लिउ फैदों आरोना हाय बाजै होनदों हाय आगै सनजितआ बायनोबाय आयौ सनजितआ दानो फैनानै दानो बायलालाबायखोब्रा बेलाय ओमफ्राय जोंहा फावथेना मा होनदों सनजित गयारि होननानै गाहरदों दुखु जादों खोमा नै सनजित ओमफ्राय जोंहा मा होनदों बिरदावा आयु आयु हाबाब आगै सना होनलायदोंहाय जाबाय आदसा आगै सना दे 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 आगै सना खुगाया थांफ्लांग्रा जाबायलै बिरदाव आगै नै नै थांथारनोसै सोलाय माथो होनबावनो आगै सना होनाबा रोंगौबा हरनानै दोनब्रा अननानै सनाफोर ओमफ्राय हाजोमा आगैया होनदों आरोना हाजोमा आगैयाबो सालायो नामाब्रा फेसफोरखौलाय ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो लेंथन आदै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो हा बेसेथो फ्लावार दं हो फ्लावार दं जारौ होनदों आरोना आदसा सरि फल'वार दं होनदों आरोना नायदो मा होनो बिरदाव नार्जारि नायबा नुसिगोन नोङो फल'वारखौ बेसे दङ दासो माबाहांदों आरोना नायबा नुगोन ओमफ्राय जोंहा जेपि फैदों आरोना हाय होनदों हाय फावथेन गोलावा कमेन्ट होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जेपिया मा होनदों आई एम पुनम बोला पुनम थेंक यू जेपि मेरे लिस्ट में आने के लिए आंनि लिस्टनाव थेंक यू जेपि ओमफ्राय जोंहा 15 डब्लिउआ मा होनखो जोंहा ओंखाम जाबाय नामा बाजै होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै बिनां ओमफ्राय जोंहा जेपिया 20 लाइक दोनबाय थेंक इउ 20 लाइक दोन खालामनायनि थाखाय जेपि ओमफ्राय जेपिया मा होनखो निउ चेनेल बिके डन फ्रेन्ड होनदों आरोना निउ चेनेल थेंक इउ ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो चेनेल खुलिबावबाय नामा माबाया पुनम ओमफ्राय जोंहा बिरदावा अके दाउखुमै आं दा हरगोन नुखाबाय आं नोंनि कमेन्टखौ स्क्रिनाव जाबाय आरोना आदसा गोजोननाय थाथारगोन दे हरबाथाय मा होनो बिरदाव नार्जारि आगै सना होनबाबो दानो माबा लायगोन होनबा मा होनबावनो आङो ओमफ्राय जोंहा हाजोमाया मा होनखो सनजित गयारि हेल' ब्र मा खबर ब्र होनदों आरोना ओमफ्राय जोंहा फावथेन गोलाव आयु मा लिरखो आं सिनाया बिदिखौ ओइ माबा लिंहरदों थांलाय बाबा आं सिनाया मा होनो फावथेन बिदिखौ मा लिरलाबायखो जारलासोखा ओमफ्राय जोंहा सनजित गयारिया हाजोमा खबर गाज्रिलै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा हाजोमाया अन होनबाय थेंक इउ ओमफ्राय जोंहा जेपिया मा होनखो मा गामिनि बाजै होनदों आरोना आदसा गामिया मा होनो आं बङाइगावआव थायो आरोना जेपि आगैसोना
ओमफ्राय जा अनजालिया मा होनगो दे आब' आङो ओंखार थ'नोसै दे फिसाजोआ उन्दुनो नागिरबाय होनदों दे अनजालि आगै दे टाइमाबो जाबायना गथ'फोर उन्दुनायनि ओमफ्राय मेन्टेल बर'आ हेल' होनदो हेल' ओमफ्राय जों जेपिया अनबाय थेंक इउ अन थानायनि थाखाय गेटआ मा होनगो लायनखौ दानहर फिननो नामा होनदों आयु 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 दानहराखै मा गरमाव जा जारला जाखागोन नोंसोरनि गामिनोखौ रंजा लायथारदों फैनायखौ होनदों आदसा गामिनिखौ रंजा लाइन फैनायखौ बेसे गोजोनबाय ओरैबायदि गरम नङाबा थानोनो हाखाया बिरदावागै ओमफ्राय जा 15W मा होनखो सामु जासिनो बाजै मा होनदों जागासिनो आइ बाजै आं थेवबो कमेन्ट हरबाय थादों होनदों आइ साम'बो जादों आरोना साम'जों सबायजों खोमा होमबा ना खम गोथाव जाबाय नोङो होमबा 15W ओमफ्राय थेंक इउ साम' जानानै कमेन्ट लिरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा जेपिया अन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जेपिया अल गाइस जइन मी होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो जारलालै मारल बावनो माला बावनो बारा दानलाय दानदाय बायसो आं ओइ अजितनिखौ बारा रोंलायलांले जालालै होनदोंना मालर बावनो माला बावनो बारा दानदाय बायसो आं होनबाय नामा मेन्टेला मा होनदों जोंहा जेपि जेपि क्रिक्सन आपको मैसेज अच्छा सब्सक्राइब कर दिया मैंने एक मैसेज भी किया बोला मेंटल ने जेपी आपको सब किया है और मैसेज भी किया है बोला ओमफ्राय जोंहा बिरदाव नार्जारिया आंलाय बहा नुगोन नाम मिथिया गारा आइ नोंनि मोखां आदसा बिजाबखौ ना बिजाबखौ ना इउटुबाव लिंक होदों नामा होनदों इउटुबाव लिंक होआखै खोमा ओहो आंनाबो नामा माबाथारब्रा होमबालाय नोंनो नोंनो आं गारिखौ बेयाव दोनखो नोंनो आंनि नामखौ हरगासिनो दे आङो हरमारनोबा आरोना मा होनोमोनलायो बिरदाव नार्जारि बेलाय आंनि नाम बेनो माबायदि नोंजोलाय मा होनो नैबे बिश्वकबियानो दै आंनिया नामा नैबे बिश्वकबिया ओमफ्राय बिटिवाइ लिरनांगौ आरोना मा होनो बिरदाव नार्जारि सोर मा ओमफ्राय जों मोनखो बिरदाव नार्जारिया आपका कि मैंने एक मैसेज अबेनिफ्राय फरायदोंमोनथाय ओमफ्राय जोंहा मेन्टेला अनबाय थेंक इउ ओमफ्राय जोंहा जेपिया थेंक इउ अनदों ओमफ्राय जोंहा जेपिया थेंक इउ होनदों जेपिया मा होनगोन मा गामिनि बाजै होनदों आरोना आदसा गामिया मा होनो बङाइगाव गोजोनपुरि जोंहा मेन्टेला मा होनखो बिरदाव नार्जारि आपको पिक्चर मैंने एक मैसेज भी किया है बोला मेंटल बोरो ने बिरदाव नार्जारि आपको मैसेज पिक्चर मैंने एक मैसेज भी किया बोला ओमफ्राय जोंहा जेपिया बाय बाय होनदों बाय बाय जेपि ओमफ्राय जोंहा दाउखुमाया होनगोन बाजै बाय बायलै गाबोन फुङाव आदसा देउथि दं होनदों आरोना दे बिरदाव सरि जों दाउखुमै देउथि दंबा ओमफ्राय जोंहा जेपिया मा होनगो अल गाइस बाय बाय बोला
ओमफ्राय जोंहा मेन्टेला अनदों थेंक इउ हाजोमा आगैया बाय बाय आब' सना जिउ बिजि दं होनदों ना अ दे हाजोमा आगै मोजां बिदाव मा होनखो हा सोरखौ मा लिरखो मानो एसेबां आदसा फिसा हा जाखो फिसाद्रायहाय होनदों आरोना आदसा बिदावा जारलासो फिसाद्राय नुबाय आरोना एसेबां फिसा जाखो फिसाद्रायबाहाय होनबाय आरोना अ नंगौ नामा फिसा नुथारदों नामाब्रा जारला दे फिसा र' आइया माबासो थुनानै लालायलांबाय आंहासो ओमफ्राय बबाव थांखो बाय लिरबाय गोदावा मा मिसल लिरबाय ओमफ्राय जोंहा जेथिया मा होनखो गुड नाइट सुइट ड्रिम होनबाय जोंहा ओमफ्राय जोंहा 15 डब्लिउ मा होनखो बाजै साम' आरो सबाय होनदों टेस्टिथार होनबा ना 15 डब्लिउ ओमफ्राय जोंहा माबा अजितआ मा होनदों रोंलायला नामा फरायनो नानि जालायबाय होनदों आरोना जालायबाय मोनो अजित नार्जारि जालायबाय ओमफ्राय जोंहा 15 डब्लिउआ मा होनखो फट' खेबना हरनो हानायबाथ' हरनो हागौमोन होनदों आरोना नोंथ' आरोना मा होनो खेबजानायबा खेबना हरनो हागौमोन आरो नायनानैनो ओंखाम खहाबगौमोन ओमफ्राय जोंहा मेन्टेला अनबाय थेंक इउ अनथानायनि थाखाय मेन्टेल बर' मेन्टेला मिनिहरबायसो मेन्टेल मिनिबाय ओमफ्राय जोंहा बिद्या नार्जारिया जोंनि बर' हारिया नोंनि बादि नाम खोनाफेराखैमोनलां होनदों आरोना आंना नामानो बिश्व कबिसो आरोना बिसि मानसिफ्रा मा होनो बिसि लाबायो आरो बुंनो रोंबावा बिश्व कबिसो ओमफ्राय जोंहा मेन्टेल बर' हा मिनिबाय मेन्टेल बर'आ नहीं सिकिया ना ओमफ्राय जोंहा बिद्दाव नार्जारिया अके मेन्टेल आं दा बेक खालामगोन होनदों दायो बेक खालामगोननो मेन्टेल ओमफ्राय जोंहा बिद्दावा आयु आं खिनो ओंखारदोंहाय थाथ' होनदों ओंखामखौ मा ओंख्रिमोनबा ओंखामखौ बांद्राय जादों खोमा बिरदाव आगैया ओमफ्राय जोंहा मेन्टेला मा हरखो बेलाय बिरलाय ओमफ्राय जोंहा सोर फैखोलै चित्ररन्जन मुसाहारि आरोना अबेनि जाखो मादै होनदों आफासना आङो मा होनो बङाइगावनि आरोना ओमफ्राय जोंहा मेन्टेल बर'आ बिदि हरबाय ओमफ्राय जोंहा मा लिरनांगौमोनलाय चित्ररन्जन ना नोंनि अबेनि आब' होनदों आरोना आङो मा होनो बङाइगावआव थायो आगै ओमफ्राय जोंहा मेन्टेला अनबाय थेंक इउ 15 डब्लिउआ बाजै साम' सबाय अमाजों नारजि खोनाबानो ओंखाम खहाबो बाजै होनदों नोंखागौबा खोनाबानो ओंखाम मा होनो खुदै गखायो आरोना खोनाबानो ओंखामा मा होनो हाबबाय थायो बिदाव होनदों आङो सौफैथ'नाय नंला दे आफिसो लिरबावबाय बेयो बिरदाव आगैयालाय मा आफि लिरलाबायखोलै सना ओमफ्राय जोंहा बिरदावा नार्जारिया मा होनगोन बिरलांसैलाय होनबा दे बिरदाव नार्जारि बिरलांबाय बिरलांबाय नै मोजाङै बिरलां दंफां मा होनो दंफाङाव सौदावलाबायगौ बोरैबा चित्ररन्जन ना आब' नों माबाफोर जब मावो नामा आब' होनदों आं जेबो जब मावा आगै माबा हाउस वाइफसो
15W मा होनदों र' बाजै हो मोजां लिरनो जायाखै साम'खौ जाग्रोनिया दे जाग्रोनानै ला मोजां जानानै लादो मा होनो 15W बड' आराम जाथार साम' ओंख्रिफोरखौथ' जाबाय थानाय जाया नालाय खनसेयावनो मोजां जाना लानांगौ आरोना ओमफ्राय अजितआ मा लिरखो ओंखाम खोनामा जारौ ओंखाम खोनामा जारौ अजितआ मा ओंखाम मा लिरखो चित्ररन्जन ना आब' ओंखाम जाबाय नामा ओंख्रि मा जाखो आब' होनदों ना ओंखाम जाथ'वाखै आगै मोनबाय मोननायालाय जोगोनार आरो ओंख्रिया ओमफ्राय जोंहा चित्ररन्जन ना आब' नोंनि नामा मोनथियाखै होनदों ना आब' नोंनि नामा मा मोनथियाखै होनदों आदसा आंनि नामा आङो मबाइलाव मेसेज बिश्वकबि आंनि नामा ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनदों बाजै दाउखौ देखायलाय बाजै आदसा आदाखौ देखायलाय होनदों आरोना सोरां नार्जारिया नोंदा गैया आगै दिउटियावसोना ओमफ्राय जोंहा चित्ररन्जना मा होनबायदों आबौआ बेसे इयार जाखो होनदों ना 6 इयार फैयो आं 6 इयार नङा 5 इयारहाय नोङो 5 इयार 6 इयार आङो 6आनो होनदों जारलाहाय नोंजों जेबो जारला ओमफ्राय आदाया होनदों आबौआ बेसे इयार्स होनदों ओमफ्राय जों चित्ररन्जना मा होनखो आबौ हाबा जानायसो नामा आदसा आबौआ हाबा सोरखौ सोंखो आबौआ हाबा जानायसो नामा सोरखौ सोंखोबा हाबा जानायसो आबौआ सोरखौ सोंखो 60 होनाखै आङो 6 इयार्स होनदोंमोन ओमफ्राय नोंखौसो बुंदों आदसा नोंखौसो बुंदों होनबा आंखौसो सोंदों होनबा आंखौसो सोंदों ओमफ्राय रमेन होदों जा हेलौ नमस्कार की खबर आरोना नव की खबर नव बोला रमेश थैंक यू मेरे लिस्ट में आने के लिए हेलो नमस्कार खबरটো ভাল মোৰ আপোনাৰ কেনেকুৱা ओमफ्राय जोंहा बिद्यमानखौ होद आफि गुड नाइट होनबोनो बावदों आयौ बिरदाव नार्जारि आगै सना गुड नाइट बुंनो बावदोंमोन आरो गावहा बिरनो आथुर जाबायना बिरनो गोसो जायो होननाया मा गावहा आथुर जाबाय बिरनो ओमफ्राय दीपक मा मिनिस लुबाय थाखो होनदोंना नोंनि बायदि जाबाय ओमफ्राय जों बिद्दावा मा होनखो गुड नाइट आफि गावदांबाय दे आगै गुड नाइट बिरलांफिनदो नोङो बिरलांफिनदो दे आगै सना थाफानो गोसो जायो
नोंनि खाथियाव थांदो दे बिरलांदो सना नोङो ओमफ्राय जोंहा दिपु हाय होनदों हाय दिपु ओमफ्राय जोंहा बिरदाव मा होनखो खिनो आयु ओंखारदों खारदों ना ओंखायनो खारबोदों आं होनदों आइ खिनो ओंखारथारदोंमोन आरोना जारलाहाय नोंजोंबो ओमफ्राय जोंहा मा फैदों समेस्वर बर' ना सना नों बबेनि होनदों ना माबा एम्फौ गोसोम फैयोहाय नै ओमफ्राय अरसो गारोबोबा आङो मा होनो बङाइगावआव थायो समेस्वर नामा बर' ओमफ्राय जोंहा दिपक हा मिनिदों अजय हेलौ आब' सना होनदों हेलौ अजय थेंक इउ गोजोननाय थाबाय नारखोदो आरे नारखो नों मानो बिदि होनानै लायो नांबा उदैयाव बोरैबा उदैयाव नांगोन ना बोरैबा ओमफ्राय जोंहा चित्ररन्जन आब'आ भारा हायो नामा होनदों ओं आगै हाथ'वाखै गावनि खालामनोनो हाथ'वाखै आरो ओमफ्राय जोंहा 15W मा होनखो गुवाहाटियाव थाबा मोनजाथार बाजै 60 लायो 1K आव आदसा मोनजाया गुवाहाटियाव थाबा मोनजाथारा बाजै 60 लायो केजिसेयावनो बाब रे बाब दामथार आरोना होमबालाय मोजां जाना लाखादो दा होमबा अबावथो न'आव फैदों नामा होमबा 15W बड' सेरनै लाबोदोंमोन सेरनै लाबोदों आरोना ओमफ्राय जा चित्ररन्जना मा होनखो हासबेन्डआ मा मावो आब' होनदों हासबेन्डआ माबा SSB आव मावोमोन ओमफ्राय जा बिरदाव नार्जारिया आङो अराय समनि थाखाय बिरलांनोसै दे आयु आबसि बाफैफिनला आरो नोङो मानो मा होनो नार्जारिया मा होनो बिरदाव नार्जारिया आगै बिरलांसैलाय बिरनो गोसो जाबाय थाथारबाय खोमालै आगैसो बियो ओमफ्राय जोंहा मा होनो समेस्वरा बर'आ आं नों खैथायाव होयो उन्दुगोन सना होनदों सना नों खैथायाव उन्दुगोन सना होनबाय आदसा आङो आंनि उन्दुनाया 11:30 बारो आरोना सोमावसार ओमफ्राय बिरदाव नार्जारिया बिरलांसै आरोना गां फुवारनानै गांखौ मोजां फुवारलां आगै मायावबा नांबा गाङा दुखु मोनगोन ना ओमफ्राय जा 15W मा होनखो गुवाहाटियावनो दङ बाजै होनदों गुवाहाटियावनो दं आरोना आदसा माबाफोर जब मावो नामा 15W बड' ओमफ्राय जा चित्ररन्जना मा होनखो आब' आं दिनैसो नुदों आं कमेन्ट खालामबाय गाज्रि दामोन आब' होनबा आइ कमेन्ट खालामनायखौ गाज्रि मानो मोननो मा होनो चित्ररन्जन मुसाहारि आगै मानो कमेन्ट खालामनाया माने मोजांसो ने मा आब' आं दिनैसो नुदों आं कमेन्ट खालामबाय गाज्रि दामोन आब' होनदों गाज्रि मोना मानो गाज्रि मोननो आगै मोजांसो ना ओमफ्राय चेनेलाव गोदानबा जयेन जा होनबा आं बेक हरफिनगोन चित्ररन्जन मुसाहारि आगै ओमफ्राय जोंहा 15W मा होनखो 16 थारिखआवसो थांगोन गामियाव होनदों 16 थारिखआव फैगोन आरोना बबेनिबा 15W गामिया मा गामिबा
गुवाहाटियाव जब मावो आरो ना होमबा ओमफ्राय जोंहा दिपकआ अन दिपक फैफिनबाय नोङो अन कहाँ जाता है कहाँ आता है गल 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 ना ओमफ्राय जोंहा 15W जाना फैफोरताय ना 15W मा होनगोन बाजै मावो होनदों ना आदसा मावो ना ओमफ्राय जोंहा सोमेश्वर मा होनगोन गामिया माला फैगोन सना होनदों ना गामियाव माला फैगोन सना गामियाव थांनायखौ बुंनो हाया आरो ओमफ्राय जोंहा सम मोनबानो माने थांगोन ओमफ्राय मेन्टेल बर'आ हा मिनिबाय ओमफ्राय जोंहा चित्र रन्जना मा होनदो आब' नोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामबाय दे होनदों ना थेंक इउ आगै दे सना आं नों बेक हरफिनगोन दे मेसेज हरनानै दोनदोंबा बेक हरगोन आं दे आगै दे ओमफ्राय जोंहा दिपकआ दंलै बाजै होनदों आदसा दं आरो नै मेसेजआसो मोनसे थालांदों नामा दे मानसिफ्रा बिरलांमारबाय खोमा बिरलांबाय खोमा नै आंना आलु माबानाया माबायदि थेफुदों आखायानोलाय आलु गुदुं सिथाबनायानो थेफुनानै दङ आलुलायदो ए खेबखानांगोनलै कब हुआ ये तो कल नहीं मॉर्निंग में हुआ था क्या हुआ बता नहीं अरे वो पोटेटो है ना गरम पोटेटो लग गया इसमें चलो क्यों ना नहीं नहीं मत कर अरे मत करो मत नबराम आलु बाबा मत कर नबरामाहाय बाजै गावदां मा ओंख्रि जाखोमोन होनदोंना ओंख्रिखौ जाथ'वाखै आरो ना ओंख्रिया माबासो जोगोनार ओंखाम जाथ'वाखै मोनबाय मोननाया लेखा फरायदों सासे ओमफ्राय जोंहा चित्ररन्जना आब' सामफ्रामबो लाइभ फैबा नों थायो नामा नों आब' होनदों आङो फैगासिनो दासान्दै ओमफ्राय फुङाव फैदोंमोन आरो आङो फुङाव फैयोमोन आरो ना ओमफ्राय दिनै टाइम मोनासै देहाया एसे लोमजानायमोन नालाय आं दहाय फैनो हायासै ना ओंखायनो दा फैबाय आरो आं दसे फैनोसै होननानै ओमफ्राय जोंहा दिपकआ होनदों थेंक इउ दिपक प्रियंका आब' आं खामानि मावदोंमोन होनदों जेबो नङा दे प्रियंका खामानि मावदोंमोन आरो नोङो ने जोब्बाय नामा खामानिया प्रियंका Manda. mana iya alus ini macam pikiran kedua man ke bazai आङो खोनायासै होनदों oh ya mana खोनायाखै मा होनो 15W बाजै आं खोनायासै होनदों ना मानो खोनायासैबा नोङो मानो खोनायासैबा नोङो नै साउन्डआथ' दङ बेटारिसो गैला नामा आंनालाय आच्छा बैयावसो लांनांसिगोन आं सस्ती है इसका 2% और क्या परसेंट होगा मानो खोनायासै उधर मानि खालामो नोङो खोमायाव हाबो आलासिया माबा नाङाब्रा लानाङा बाबा नों माने बिदि होनबाय ओमफ्राय आं प्रियंका खामानि मावदोंमोन होनबाय बाजै आं खोनायासै होनबाय जा प्रियंका मा होनखो जोबाखै आब' सना होनदों ना जोबाखै आब' सना होनदों ना दे आगै दे जोबाखैबा ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो प्रियंका बाजै सना माइनाव अनसुलि जिउ मा खबर होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा नबरामा मा होनखो
ओमफ्राय नोंसा माहानि जाखो होनदों आरो ना माहानि जाखो गामिखौसो सोंखो नामा आङोथ' बङाइगावआव थायो आङो नगराव गामिया फानबारि ओमफ्राय जा चित्ररन्जना मा होनखो माने आङो दिनैसो गोदान नालाय सोंनाय जाबाय आब' नोंखौ होनदों जेबो नङा दे मा होनो चित्ररन्जन सोंनाया गाज्रि नङा आरोना ओमफ्राय जोंहा 15W मा होनखो बाजै नोंखौ समायनाथार नुयो होनदों आरोना नंगौ नामा थेंक इउ ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो जा समायनाखा आदसा हाथाइया बाजै नोंना हाथाइया नुजोब्बाय थायोलै ओमफ्राय प्रियंका होनबाय थेंक इउ प्रियंका मोजां दिपक सना होनदों आरोना मोजां चित्ररन्जना मा होनखो आब' नोंखौ मार किउट आदसा नुखायो मोजांथा आब' मोजां बुङाखि होनदोंना मोजां बुङाखै ओमफ्राय 15W मा होनखो मानोना नोंनि महरजों नोंनि गोसो आदसा नायजों सेम महरा नोंनि होनदों आरोना नंगौना ओमफ्राय जा आंनि मानोना नोंनि महरजों आंनि गोसो थोनाय नोंनि गोसो थोनायजों आदसा सेम आरोना 15W होमबा आं बायदिसो होमबा चित्ररन्जना मा होनगोन आब' 18 थांगासिनो क'क्राझार होनदों 18 थारिखआव आरोना क'क्राझाराव थांगोन 18 फिसा होलाय फुलियानखौ नोंनिखौ चित्ररन्जन अबेनिमोन आगै मा होनो क'क्राझाराव बेरायहैगोन आरोना ओमफ्राय जा रनसाय हाय आब' सना होनदों हाय रनसाय आगै दिपकआ प्रियंका बाजै मा ओंख्रि जाखो सना होनदों आरोना मेन्टेला अन होनबाय मेन्टेला हा मिनिबाय जा बिकासआ हेल' मा खबर होनदों आरोना मोजां खबरा बिकास आंनिया थेंक इउ गोजोननाय थाबाय आरोना बिकास आंनि लुसना फैनायनि थाखाय मोजां 15W बाजै आंनि गोसो थोनाया नोंजों सेम होनदों नंगौ नामा ओमफ्राय जोंहा रनसाया मा होनखो मा खालामदों सना होनदों आयौ आं खालामनायखौ बोरै खिथाबावनो आंथ' माबा एलबि होनायासो रायज्लायगासिनो जेबो खालामाखै नै रायज्लायदों आरोना रनसाय आगै ओमफ्राय जोंहा चित्ररन्जना गैया मा होनदों आब' आं बाक्सानिसो होनदों बाक्सानि आरो नोङो ना आगै क'क्राझाराव बेरायहैगोन होनबा नोङो ना आंबो मालाबा थांगोन र' क'क्राझार नुफेराखै आंबो मिन्थावथावसो क'क्राझार टाउनखौ नुफेराखै नायनो लुबैदों ओमफ्राय जोंहा जायख्लंआ अन होनदों थेंक इउ जायख्लं आगै ओमफ्राय जायख्लंआ हा मिनिबाय आरोना दा बिकासआ मा ओंख्रि जायामोन होनदों आरोना ओंख्रिया मा होनो ओंखाम जाथ'वाखै आंखौ सोंदोंबा ओमफ्राय मा होनो जोगोनार आरोना ओंख्रिया ओमफ्राय जोंहा बिस्वकबि मारै जाखो बेलाय मेसेजआ मा आंनि नाम फैखोब्रा नायलाय मबाइल दं खनसे आंनो मेसेज गैया तो मैंने जैसा अच्छा तुमने क्या किया भेज दिया मैसेज क्या किया तुमने नहीं मैसेज नहीं किया नहीं हाय हाय अच्छा मैसेज लिखा था हाँ खात भी किया ना तूने खात क्यों किया ओमफ्राय जा 15W मा जागोन दा बाजै मा जागोन
मा जागोन दा बाजै माबा खोनासै दै खानोसै मा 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 जागोन दा बाजै होनदों मा जागोन दा बाजै माबा खानोसै दे होनदों मा खानोसै 15W बुजियासै आङो खोनोसै खानोसै होनदों ना चित्ररन्जना मा होनगोन ए नायनो नामा आब' होनदों ना अ नायनो नामा आब' होनबाय क'क्राझारखौ मालाबा नायगोन र' आंबो नुफेराखैना क'क्राझार टाउनखौ बिस'खौ बियो नै फिसालाया मा खालामहरदो नै बिकासआ मा होनगो अन जाथ'वाखैना होनदों ना जाथ'वाखै ओंहो आगै ओमफ्राय जोंहा प्रियंकाया अननानै लोगो खालामदो लोगोफोर होनदों आरोना प्रियंकाया अननानै लोगो खालामदोनो जोंहा जायख्लङा अन होनदों आरोना थेंक इउ प्रियंका आगैया आं खालामफिनगोन दे होनदों खालामफिनगोननो जोंहा चित्ररन्जना आब' नोङो बिसि यार्स जाखो खोन्थायासै आंनो अ आगै आंहा मा होनो स्क्रिनखाय खिथानो लाजिलायलांनानै खिथायासै आं आगै मालाबा लोगो मोनबा खिथानोसै आङो चित्ररन्जना आगै मालाबा लोगो मोनबा खिथानोसै दे सना दे ओमफ्राय जोंहा प्रियंका मा होनखो अन होनबाय थेंक इउ ओमफ्राय जोंहा दिपक आगैया बाजै आङो थांनोसै दे बाय गुड नाइट बाजै सना होनबाय आरोना आटसा थेंक इउ थांनोसै आरोना दे बाय बाय थेंक इउ आंखौ सापर्ट होनायनि थाखाय दसे समनि थाखाय ओमफ्राय जोंहा प्रियंका ब्रह्मआ हार्ट हरबाय थेंक इउ बाबा मत करिसे प्रियान होलाय मामा सावना फिसा हो ओमफ्राय सावना फिसा हो बाबा ओमफ्राय जोंहा मा होनखो सानदालिलांबाय फिसालाया मा खालामगासिनो बिकासआ मा होनखो जोंहा थाब आदसा जाग्राखाय जाखांबाय सानदों आं आरोना जोंबो नै दा एगजाम सोलिबाय थानायखाय ओरैनोबाबो जोङो 10थासोआव जायो आरोना स्कुल माने माबाबा 10:30 जायो जानायालाय जोंनि ओंखाम जानाया ओमफ्राय चित्ररन्जना मोनगो आब' नोंनि हाबा जानाया बेसे इयार्स आयु आगै आंहा बावलायलांबायलै बिदिखौबो बाबा फिसालाया जोनोम जाबाय नालाय 7 बोसोर जाबाय आगै ओमफ्राय 15W मा होनखो मा होननो बर'जों आदसा बिसिखि खानाया ना मा होनो बाजै आदसा बिसिगि इयाव बिसिगि खानाय होनो फिसा होलाय नोङो फिसा होलाय बिसिगि खानाय होनो मा होनो बर'जों बिसिगि खानाय होनो आरोना आं बुजिबाय नों बिसिगि खानोसै होनबा माबा बिसिगि खानो नामा होनबा नोङो ओमफ्राय जोंहा मा हरखो फिसालाया प्रियंका मा होनखो प्लिज जइन मी फ्रेन्ड्स बोला प्रियंका ने चित्ररन्जना मा होनखो आब' आंखौबो जयनिं खालामदो नोंनि लाइभआव आब' होनदों आरोना जयन खालामनाय माने मा होनो आङो ब्लु होनो नामा चित्ररन्जना आगै ओमफ्राय जोंहा ब्लु होनो थिनदों नामा सना ओमफ्राय जोंहा सोमेस्वरा मा होनबाय सना उन्दुनोसै सना होनदों ना उन्दुनोसै आरोना दे होमबा दे उन्दुनोसैबा ओमफ्राय सनजितआ मा होनखो प्रियेन हेल' बेटा बोला ओमफ्राय चित्ररन्जना होनगो आब' नोंस्रा मोजां मोनलायना हाबा जादोंना खोन्था हरदो आब' होनबाय ना एसे मोजां मोनलायदों आगै सना मोजां मोनलायनानै जादों ओमफ्राय 15Wआ मा होनगोन बाजै बिदिनो खानोसै बाजै जे गार्लफ्रेन्डजों सेम ना महरा होनदों आंखौसो खाहोनोसै होनबा आंखौ खाहोबा बिलोगोसो जागोन हिनजावजों हिनजावबा बिलोगोसो जायो आरोना ओमफ्राय हौवाजों हौवाबा बिसिगि बर'आव बिदि होनो आरोना
ओमफ्राय जा चित्ररन्जना आब' आंबो दासो उन्दुदों आंबो ब्लु हो आब' होनदों आगै दे र' होबाय आगै दे ब्लु होबाय दे ओमफ्राय जोंहा मामि हेल' बोला बेटा ने सोमेश्वरा मा होनखो जोंहा सना हाउ आर इउ सना होनदा आयो इंलिस रोङालै आङो मा होनो आइ एम फाइन होननोसै आङो ना नै फिसालाया मिनिबावलायबायसो आंखौ दे ओमफ्राय जोंहा मा होनगोन जिंगा गैया दाबो ओंखाम जाया सना जिउ नों होननानै गाबबाय जाथ'वाखै जिंगा आगै ओंखामखौ मोनखाबाय आरोना मोननायालाय ओमफ्राय जोंहा प्रियंका आगैया अन होनबाय थेंक इउ आगै सना सन्जितआ प्लियेन कैसे हो बोला सन्जित ने प्लियेन आच्छा है ओमफ्राय जोंहा चित्ररन्जना आब' मालाबा आदाखौ नायगोन दे होनदों आरोना जागोन दे मालाबा नायदे ओमफ्राय जोंहा बिकासआ मा होनखो ब्रादारा मा मावोमोनलाय नोंसिनि नोंसिनो जायाखैमोन होनदोंना सोंनाय जायाखैमोन होनदों आरोना नोंदाया माबा मा होनो डिपार्टमेन्ट एस एस बि आव खामानि मावो आरोना बिकास ओमफ्राय जोंहा 15 डब्लिउआव मा होनखो बाजै बिलो गोसो बुंना आं बारा रोंलायलाङा होनदोंना आदसा बिलोगोसो बुङो आरोना हिन्जावजों हिन्जावखौ बिलोगो बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा बिकासआ होनदों आरोना आं खैथाव होनोमोन बावलायबाय आं बिकासआ मोजां जब होनदों आरोना मोजाङानोमोन मोजां चित्ररन्जना गैया आब' ब्लु होनायनि थाखाय आदसा गोजोननाय थाबाय आब' होनबाय दे आगै दे थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनबाय बाजै नों हाबा जानाय जानथा बोसोर आदसा जनथा बोसोर बेसे जाखो होनदों आरोना ओइ दिंगा आगैनोबो नांगौ आरोना बेसे जाखो बेसे बोसोर जाखोखौ ना नोंनो मालाबा खिथानोसैयानो आङो दे दिंगा ओमफ्राय नों हाबा जानाया बोसोर फिसा होब्रा प्रियेन बाबा प्रियेन फिसा हो अके ओमफ्राय जोंहा फिसा होनाय नोङो नोंनि माबाखौ बाबा जोंहा मिलन बेसे जाखो होनबाय गाज्रिसो मोनगोन नामाब्रा खिन्थायाबा दिंगा आगैयाला ओमफ्राय जोंहा मिलना मा होनगोन हेल' होनदों आरोना हेल' मिलन थेंक इउ आंनि बिसना फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मेरे बिस्म आने के लिए थेंक इउ मिलन ओमफ्राय जोंहा मिलना मा होनगोन लाइक दानबो होनबाय आरोना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय लाइक देने के लिए थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा बिकासआ दाथ' आसामाव दं दां ना होनदों आसामावनो दङ ओइ भुटान बर्डारावनो दं आरोना खाथियावनो ओमफ्राय जोंहा सोमेश्वर बर'आ मा होनबाय सना नोंनि लाइफआ इस थाखाय फंनैसो बुंनो हागोन सना फंनैसो बुंनो हागोन सना होनदों आरोना सना नोंनि लाइफनि थाखाय फंनैसो बुंनो हागोन सना होननानै सोंदों आरोना मा बुंनो आङो ओमफ्राय जोंहा मा होनगोन दिंगाया मा होनगोन आङो गोसोआव गैया बाजै नोंनि हाबा नोंबो दंमोन होननानै गाबदों आरोना नोंनि हाबा आंबो दंमोन होनदों आरोना नोंबो दंमोन गोसोआव गैला आरो नोङो ना बावबाय ओमफ्राय जोंहा 15 डब्लिउआव मा होनखो अय बाजै गावदां आंनि गार्लफ्रेन्डजों आदसा बिसिगि खायोबा आंखौ नोङो मा जागोन बाजै आरो आं नोंखौ मा जागोन सोमोन्दोआ होनदोंना आयै आं मोनथिया दे बिदिबा मा जायो लोगोखौथ' लोगो जाबाय होनबा नोंखौ मा जागोन नोंखौ मा जागोन आं मिथिया सोमोन्दोखौ आं बारा मा होनो लिंला लिंलि रोङा दे 15 डब्लिउ
नोंखौ मा लिंबावनो होनबा आङो खिथाहरदो नोङो रोंगौबा 15W ओमफ्राय जोंहा सनजित गयारिया प्रियेन होननानै गाबहरब्रा प्रियेन बलके ओमफ्राय मिलना मा होनखो मा ओंख्रि जाखो होनदोंना ओंख्रिया जोगोनारसोमोन ओमफ्राय जोंहा सनजितआ आइ मिस इउ प्रियेन बला ओमफ्राय जोंहा चन्द्रहाय बेखौ सावन होनांगौलै चित्ररन्जना मोनखो आब' नोंनि खबरा माबोरै सोंनाय जायाखै होनदों आरोना खबरा आंना मोजाङानो आरोना ओमफ्रायो गेजेरावनो मोजां गाज्रि गेजेरावनो आगै ओमफ्राय जोंहा मिलना मा होनखो सनजित ब्र बला ओइ ओमफ्राय जोंहा बिकासआ मा होनखो ए मोजाङानो गावनि जायगायावनो ना होनदों औ गावनि जायगायावनो मोजाङानो ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो मिलन हेल' होनबाय ओमफ्राय जोंहा सानसुमाया सानसुमा हाय होनदों हाय सानसुमा ओमफ्राय जोंहा दिंगा गैया बे थुमि मुंनि सैमा मासे आच्छा थमि मुंनि सैमा मासेया दा बहा दं बाजै थुमि गाबबाय बे थुमि ओइ दिंगा आगै सोरखौ सोंखो बे थुमि माने सोरखौ सोंखो ओमफ्राय जोंहा मा होनदों मिलना सनजित ब्र खबर मोजां ना होननानै सोंदों चित्ररन्जना गैया आब' मालाबा लोगो हमगोन दै होनदों आरोना दे आगै दे मालाबा लोगो हमगोन दे ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनगोन मिलन खबर मोजां नङा होनदों आरोना सनजितआ खबरा मोजां नङानो 15W मा होनगोन जा आंबो रोङालै बाजै मा जागोन होनदों मा जायोबा लिंलाबायनोसै मा जायो 15W ओमफ्राय जोंहा सानसुमा मा होनखो गयारिया लाभ हरबाय नामा ओमफ्राय जोंहा सोमराट बर' सना बुहुमाव बेसेबां मानसि दं दे सना आं बेखौबा हले मिथिथारनाय नङालै बिनि एन्सारखौबा आङो लाख खौथि बुजुर आं मिथिथारनाय नङा बेखौ सम्राट बर' आगै सना बेसे दं बेबा दुनियायावबा ना सानथ्र' हायै जेरै अख्रांनि हाथरखिखौ जेरै सानथ्र'नो हाया थिग बिदिनो मा होनो दुनियानि मानसिखौबो सानथ्र'नो हाला आरो ओमफ्राय जोंहा मिलना मा होनगोन सनजित ब्र मानो होननानै सोंबाय आरोना ओमफ्राय सनजितआ मा होनगोन चित्ररन्जन हेल' होनदों आरोना चित्ररन्जना आब' ओंखाम जाथ'वा नामा होनबाय र' जागोन आगै एसे उनाव जागोन सासेयाबो लेखा फरायखाङाखै आरोना दसे उनाव जानोसै आगै ओमफ्राय गाबोनबो स्कुल माबा गैया नामाथाय एगजाम सोलिगासिनो नालाय क्लास जानाय नङादां ओमफ्राय जोंहा सनजितआ मिलन खबर बेमार जाना दं आं होनदों आच्छा मिलन खबरा बेमार जाना दं आं होनबाय सनजितआ ओमफ्राय जोंहा दिंगाया टुमि सैमा मासे होननानै गाबबाय ओइ टुमि सैमाया मा जाखो दिंगा आगै नोंनिया सैमा मासे मा जाखो नोंनिया होनबा टुमिया नोंहा सैमा दंमोन नामाब्रा दिंगा उल्थासो बुजिलायबाय आंनिया मानो साउन्ड होफाबाय थाखोब्रा नोंलाय बाबा फिसा होनाय मोजां मिलना मागो सनजित ब्र होनबाय आरोना सनजितआ मिलन होनबाय चित्ररन्जना मागो आब' नोंनि गोजाम जोनोम आच्छा जायगा गामिखौ खोन्थादो होनदों आगै माबा मा होनो फानबारि मिथियो ना मिथियाबा ओमफ्राय जोंहा चित्ररन्जना आब' गाबोनबो लाइभ फैगोन नामा नों ओं आगै फैगोन आङो ओमफ्राय आङो गाबोन मोनायाव फैनाय जानाय नङा खोमा आरोना फुङावनो फैनोबो हागौ आङो चित्ररन्जना आगै ओमफ्राय जोंहा मिलना फुंद्रायावबो फैया आङो 9:30 10ता बेफोरबायदि टाइमाव फैयो आङो गाबोन स्कुल गैयाबा बिदि टाइमाव फैगोन आं ओमफ्राय जोंहा मिलना मा होनखो बाय बाजै होनदों आरोना बाय दे मिलन ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो मिलन बाय ब्र बला ओमफ्राय फिसालाया मा लिरदों सनजितआ मा होनखो प्रियेन बोलो बेटा बला ओमफ्राय जोंहा सोमेस्वरा मा होनखो बुहुमाव
सानै आदसा मानसि दङ सना हौवा आदसा आरो हिनजाव दं होनबाय आरोना नंगौना आंहा बै दुनियानि मानसिया साबैसे दङ बेखौसो सानदोंलै सोमेस्वर बर' आगै हौवा आरो हिनजाव दिनैनिफ्राय मिथिसिगोनलाय आङो दे गोसोआव लाना थानोसैलाय आं बेखौ सोरबा सोंबा रोंसिगोन आङो ओमफ्राय चित्ररन्जना मांके हेलौ सन्जित होनबाय र' ओमफ्राय जोंहा 15W मा होनगो 8.4 मिलियन दङ बाजै बुहुमाव मानसिया होनबाय जोंहा 15W मा एन्सारा नैबेनाबो ओमफ्राय जोंहा फिसालाया मालिबाय ओमफ्राय जोंहा चित्ररन्जना ए नोंगौ नामा आब' ओं आगै ओमफ्राय जोंहा सन्जितआ प्रियेन मामिया अना ना अना नोंखौ होनदों आदसा जोंहा केके सफैनो हादों नै थेंक इउ केके गोजोननाय थाबाय बिराद गोबाव जाबायमोन एलबि हैना होलाबा माथो मा होनो माबायानो नटिफिकेसनानो के लिरबाय आरो ना थेंक इउ गोजोननाय थाबाय केके ओमफ्राय जोंहा केके मा होनगोन लाइक दानबाय आरोना थेंक इउ गोजोननाय थाबाय केके लाइक होनायनि थाखाय नै थांलायबाय जोंनिया जालायबाय ओमफ्राय लाइक होयोना माबा एलबि होयोना होलाथाय केकेआबा आङो माथो माबालानो नुलानो ओमफ्राय जोंहा सन्जितआ आंखौ बाय होनबाय आदसा सन्जितआ हेलौ बाय हेलौ बाय बाय ना सन्जितनिया केकेआ मा होनगोन मा ओंख्रिमोन बाजै सना होनदों ओंख्रिया माबा जोगोनारसो ओमफ्राय आं जाथ'वाखै आरोना केके ब्रादार लिरदोंना केके ल'नोसै आङो दिंगाया मा होनखो आङो गोजोन फुरियाव 15 बोसोर जाबाय 17 थानासो फैदों बाजै हा 15 बोसोर 14 बोसोर जाबाय ओमफ्राय 17 थानासो फैदों माला फैखो माला थांखो होनबा नोङो दिंगा माथो फात्ता मोनासै ओमफ्राय जोंहा चित्ररन्जना गैया आब' आंनि नामखौ मोजां आदसा बुंनो रोङासै ना सना र' बुंनाय नोंनि मा होनो चित्तरन्जन जायाखै होनबा ना आंनि बुंनाया ओमफ्राय ओमफ्राय जोंहा सन्जितआ मा होनखो फिसालाफोरनावनो एलबिसो सोंदों बायबाय मा फिसालाखौ आदसा लाइन थांलायबायहाय सनाफोर र' दे होमबालाय लोक्षिफोर नामखौ सोनाङाब्रा बाबा बिदि लांबाय आङो बे गंसेखौबो नै जारला जेरैबो जोंना नों माने सावन होबाय थाखोब्रा फिसालायाबो डिस्टार्ब ओमफ्राय थांखो आंना सासे सन्जितआ मा होनबायदों बाय बाय लिरबाय आरोना ओमफ्राय जोंहा चित्ररन्जन मुसाहारिया मा होनखो कारेन्टनि थांबाय नामा आब' होनदों कारेन्टआ थांलायबाय आगै नै जारलासो जाबलायबाय ओमफ्राय जोंहा सोमेस्वर बर' मा होनगोन जयम मानो सावन होखाबाय थाखोब्रा नोङो थै जयमतिखौ मा दंफागाव आदसा दंफाङाव खाना मा लिरखो बुग्लिदों दे सोंदों आरोना आइ आं मिथियालै बिदिखौ मा होनो सोमेस्वर आगै खिथाहरदो दे नोङो जयमतिखौ ओरैनो ओमफ्राय जोंहा केकेआ मा होनदों एलबि होथ'वाखै आङो दासान्दै बाजै सना होनदों होथ'वाखै आरो नोङो ना ओंखायनोथ' आङो नागिरबाबो नुवाखै ओमफ्राय जोंहा केकेआ मा होनबाय केके लिरबाय आरोना ओमफ्राय प्रियंकाया अन दङ आब' सना होनदों ना थेंक इउ ओमफ्राय जोंहा दिंगाया बै समाव बांद्राय मबाइल फनबो गैयामोन होननानै गाबदों नंगौना
ओजा चित्ररन्जन मुसाहारिया देलाय आब' आंनि नामखौ खेबसे मोजां बुंना होलाय। ओइ नाम बुंनायानो जायासै नामाब्ला चित्ररन्जन मुसाहारि ना जादोंना जायाखैब्रा आगै बुंनायालाय। ओमफ्राय जोंहा सन्जिता प्रिया होनदों चित्र ओइ सोला थांलायबायसोलै नै ओमफ्राय जा चित्ररन्जन जाखोना जादिया आब' नोंखौ आब' बुंनो ना बाजै लिंनो आं खोन्थादे दे होनदों। बिब'बो लिंजायो आगै फंबायबो गैया नालाय। नै खलियाखौ नोङो फिसा होदो नों मानो खोनाबावनो बालबा बिब'बो लिंजागोन। लाइनानो प्रब्लेम जादों माबा गरमखायसो थांलाय फैलाय जामारदों ना मादोंथाय लाइना। ओमफ्राय नोंनो मानो नांगौ बेखौ दोनदो नोङो नङाबा। ओमफ्राय खोन्थादो दे होनबाय जोंहा। ओमफ्राय समेस्वर बर'आ मा होनखो आलायारन मा सनाव आयु ओंखारदों दे बुंनो आयै आं मिथियालै बेखौबो मिथिया आङो बेखौबो आगै। ओमफ्राय जायखिया मा होनखो मा ओंख्रिमोन बाजै सना होनदों आरोना ओंख्रिया माबा जोगोनारसो केके जोंना। ओमफ्रायो मा होनो आलु फ्राय फैबाय नै फैफिनबाय नै। ओमफ्रायो दिंगाया मा होनदों आदसा सिथासो होनबाना सित्तसो होनगासिनो आङोना सिता रन्जनसो बाजै जिउ सना आंनि जिउ सना सिथासो होनबा सिथा ना जाथाराखै नामाब्रा होननायालाय जादोंना जायाखैलै थांखो ना माखो आयै सिता रन्जान ना रन्जान खिन्थाहरबाय जोंहा चित्तरन्जन थांखो मबाइलखौबो लाबाय फिसालायाबो आदसा खिन्थाहरबाय इन्डिया जिउ सना केके लिरबाय दङ सिता ना चित्तरन्जन मुसाहारि आदसा सालाया मा होनो सालाया मोजां थाङाखै बुंनाया आब' आदसा चित्तरन्जनसो आरोना सिदाया जि गोलाव आंनि बायदि चित्तरन्जन मुसाहारिसो दे बुंलाय खेबसे जाबायना जायाखै दे एबार दे चित्तरन्जन आरोना आंनि नामाबो गोलाव मानसिफ्रा माबा मा होनो माबा बिखा माबा माबि होनलाबायो आंनिखौबो आंहा नोंनिखौ बुंनो रोङासै नोंनिया गोरलै खोमा जाखोना जादिया एबार आगै बुंहरफिनदो चित्तरन्जन जाबाय नामा आगै एबारलाय बुंनायालाय जिंगा नोंबो खिथाहरदो होनबा ओमफ्राय जोंहा जिंगाया मा होनखो आदसा चित्तरन्जन बाजै जिउ आंनि जिउ सना गाबहरबाय जिंगाया दे चित्तरन्जन जाबायना दानिया जा मोजां खिथाहरबाय जोंहा जिंगा आगैया थेंकिउ खिथाहरनायनि थाखाय फोरोंनांगौ आरो रोङिखौ ने गोजोननाय थाबाय दे जिंगा आगै सना ओमफ्राय जोंहा चित्तरन्जना मा होनबाय जोंना चित्तरन्जन मुसाहारि आगैया औ आब' सिथा नोङा इनो होनदों सिथा नङा बे इनो होनदों चित्तरन्जन जाबायना बुंनाया दासो ना चित्तरन्जन आंबाथ'
ओमफ्राय जोंहा सोमेस्वर बर' आगैया मा होनखो जादों दे बाजै होनबाय आंहा बार बार बुंबाय थाबाय जाया जाया जानो सिता रन्जना मा होनखो जाबाय दे आब' दासो जाबाय आरो ने जि गोलाव फरायबोबाय बिनि कमेन्टखौ ओमफ्राय जोंहा सिता रन्जना मा होनखो जाबाय दे आब' होनबाय नैबेबो सोमेस्वर बर'आबो बाजै र' नैबेयाव फरायनोसैलाय आङो बाजै गथ' गन्थङा जयो खोमायाव गारहरो आयौ मा बेलाय मा गन्थङा जयो खोमाया गारहरो माबे होनबाय आरोना आं मिथियालै खिथाहरनो हागोन नामा ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन मोसाहारि आगैया नामखौनो लिरबाय गावनिखौ चित्तरन्जन लिरबाय गावनि नामखौनो लिरबाय आगैया मबाइलखौ लाबो ओमफ्राय जाबाय दे आब' होनदों आरोना ओमफ्राय बाजै आচ্ছা खिथाहरबायना ओमफ्राय जोंहा दि बर' नुजाफैदों आरो हाय हा मा लिरखो दि बर' फाइभ लिरखोहाय नै बा दि बर' थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि लिस्टआव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा बिकासआ नोंनि प्रफाइल नायदोंमोन आं जा मोजां मोसानो रोङो माथो नों होनदों आरोना आচ্ছা नंगौना बे मोसासाबलाबायो रोङाबाबो बिकासबो बसुमतारी जोंहा बादुर वाइटि आंबो दं होनदों आरोना बुदुर वाइटिया आंबो दं होनबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय बुदुर ओमफ्राय जोंहा बि बर'आ इउ फ्रम सोंबाय आरोना फ्रम बङाइगाव आसाम फ्रम मानो लांखो माबा मबाइलखौ लाबोलाय ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन मोसाहारि आगैया जुजाइनि अर खन्थि आरो बिबार लाइसिनि सुजुगिरि नामखौ खोनाबाय नों अब्ला नुगोन आচ্ছা नामखौ खोनाबाय नों अब्ला नुगोन खन्थाइखौ फराय अब्लानो बुं आरो खन्थाइगिरिनि नामखौ नाय होनदों आरोना खन्थाइगिरिनि नाम सुजुगिरि होनबा मिथिसिगोन आङो ना ओमफ्राय जोंहा सोमेस्वर आगै मेसेजखौ डिलिट खालामबाय मा गोरोन्थि जानायमोन दे गोरोन्थिबाबो जेबो नङामोन आगै ओमफ्राय जोंहा दिया मा होनबाय दङ बङाइगाव हयेर आर फ्रम बोला बङाइगाव हयेर आर फ्रम दि बर' बङाइगाव हयेर आर फ्रम सोंबाय आरोना बङाइगाव आसाम चिरां आं खिथालाबायबायसो नै आं ओमफ्राय जोंहा एस टि ना आदिबासि हाय आंनो बे आगै लानाय मबाइलखौ लाबोलाय खनसे बादामखौ लाबोनो होलाय ओमफ्राय जोंहा हाय होनदों हाय थेंक इउ एस टि आदिबासि मेरे लिस्टमें आने के लिए मबाइल गंसेखौ लाबोलाय नों मानो बिदि खालामो बेलाय बाबायालाय
मबाइलखौ लानानै थांबाय थायो माबा मानसिफ्रासो डिस्टार्ब मोनो समेस्वरा मागो बाजै सना मा ओंख्रि जानाय होनदों ओंख्रिया जोगोनारसोमोन आरोना ओजा सिता रन्जना मा होनखो जुजाइनि अर होनदों जुजाइनि अर खन्थाइखौ फरायबायना नों आब' खन्थाइनि नामखौ नाय बेनो आंनि नाम होनदों आदसा जुजाइनि अर खन्थाइ आं फरायफेराखै आगै फरायफेराखै आं बेनो आंनि Mama dikira mana kalau klip salele. One, two, three, ya, akan mami nanti kok masih di tempat one, two, Abu ama sita ayah sitro ane hembana sitro say sita ronjon Saleh mistake hembana agay Musahari sita ronjon Musahari agay Mayat sunala lagi Juzaini or फराय बाजै आब'आ मा सिता सो होनबाय दं होनदों आरोना सिता रन्जन आगै मोजां समेस्वरा मा होनदों उन्दुनो ओंखाराखै नामा बाजै होनना उन्दुनो ओंखारथ'वाखै आगै उन्दुनोथ' ओंखारथ'वाखै ओंखारनाया उन्दुनायानो जोङो 11:30 जाखायो आरोना जोंनि उन्दुनाया Maza bikas aman deh hamba खबर सबर मोजांबा आंथ' नोसै दे आंना डिउटियाबो जोब्बाय होनदों दे होमबा दे बिकास apa dah थांनोसै र' ओमफ्राय जोंहा सिता रन्जन मुसाहारिया गैया सित रन्जन बुं आब' होनदों आरोना सित आदसा सित अके आगै दे सित रन्जन बुंनोसै आङो दाना सित रन्जन दिनेश्वर बर' बाजै नों उन्दुनो ओंखारा बाजै सना होनदों ना दिनेश्वरा थेंकिउ गोजोननाय थाबाय उन्दुनो ओंखारनाया ओंखारो माने आं बिदि मोनायाव एलबुखौ होफेरखायाखैमोन आरोना दाखालि खनसे बेसे मोनाखैमोनबा गोबाव जाबाय आङो ओमफ्राय जोंहा समेस्वर बर' आगैया मा बाजै नों मानो आदसा खाफालाव सेन्दुर लायाखै बाजै होनो आदसा लायाखै आङो ने फात्ता गैला आङो लादोंना लायाखै लादोंना लायाखै आं फात्ता गैला
न'आव थानायाव माबाबाय थानो बालायलाङो नालाय लादों आङो लादों खानायजों खोबजाबाय बियो ओमफ्राय सोंबाय आरोना आगैया उन्दुनो लायाखै बाजै सोंबाय आरोना ओमफ्राय जोंहा दिनेसरा आदाजों आदाया रायलिया नामा होनदों नोंदाया राया जेबो मोना बियो लाबाबो लायाबाबो जेबो मोना बेहा माबा ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन मोसाहारि आगैया अके दासो गोजोनबाय आब' आंनि मुंखौ बुंनो रोंनायनि थाखाय मोजां खोनादों आब' खेबसे बुंबावलाय आंनि मुंखौ दे चित्तरन्जन मोसाहारि आगै जाबाय नामा आगै बुंनायालाय चित्तरन्जन फैदोलाय र' बाबा सल' नों जाग्रोलाय आं जागासिनो र' हेल' मामा आं बुवाखैथ' जाया ओमफ्राय आंहासो मा होनो आदाजों रायज्लायनो सोंबाय अके होनबाय ओमफ्राय जोंहा आब' मा दोरोद फैलाय हिन्दी आब' मा होनदों जोंहा चित्तरन्जन आगैया आब'आ मा धोरोम फाइलै फालियो हिन्दी ना ख्रिस्टान होनबाय आंना हिन्दुसो आगै हिन्दु खाथ्रासो आङो हिन्दु खाथ्रासो चित्तरन्जन आगै ओमफ्राय जों चित्तरन्जना जाबाय जाबाय दे आब' सना होनदों ओमफ्राय जोंहा रमेशआ हेलौ ओइ जे आर लिरबाय नामा ओमफ्राय जोंहा रमेस्वर बर'आ नोंसा न'आ सोर दङ बाजै होनबाय आदसा जोंहा न'आव माने मानसिफ्रा बुरजा दं आरोना ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मोसाहारिया मा होनखो आब' सोरजों रायलायखो नों होनदों आरोना सोरजों रायलायखो नों होनदों नोंगुमैमोन माबा आंखौ फन बुनो सानदोंमोन आरोना आङो
बिगुरसो बिगुरसो दा बुंखादे खिन्थु मोजां बिगुरसो दा बुंखादे आं खिन्थु होनबाय आरोना आं मा होनबावनो होनबालाय ओमफ्राय जा समेस्वर बर'आ मा जै सोरजों रायज्लायदोंमोन होननानै सोंबाय सोरजों रायज्लायदोंमोन आंबो फन बुनो सानदोंमोन आरो फिसालाया मबाइल गंसेजों बुबाय थादोंमोन खारबायबो नामाब्रा बिगुरसोआलाय खारखोना मा नेटआ फोजोबना सोलायबाय नामा ओमफ्राय जा एमडि येस आइ एम हियार सोरनि आइडि जालायखोलै बेलाय गिभ योर लाइक like a like if you must time I am busy today बोला अच्छा सोरबा इंग्लिशखौ मिथिनो लिरलायबाय नै जोंहा चित्तरन्जन मुसाहारि आगैया आब' मा लिरदों आगैया आब' बलनि लिंक नोंनि मिनि सुनाय जा हिट नुखादों आब' खेबसे मिनिनाय खायख्लायनाय रुमबां मेगन आच्छा देस्रां रां माइरिबो जा हिट नुखादों आब' खेबसे मिनिलाय नों होनदों आरोना नोंगौ नामा चित्तरन्जन मुसाहारि आगै ओमफ्राय जा बिगुरसोआ दा बिगुरसो होनबाबो दाय जागोन आरो मा बिगुरसो बेलाय होनदों आरोना बिगुरसो होनबाथाय दाय जायो मा नाम लिंबावनांगौ बेखौलाय नामखौनो बिगुरसो मानोथो बिदि लानाय नोंलाय मा होनो बेगर मा लिंनो आंलाय बेगरबाबो उसुबिदा खोनाथारोना ओमफ्राय जा एमडिया मा होनखो येस मेम आइ हेभ गिभेन लाइक बोला आच्छा थेंक इउ जा बिगुरसो लाइकल'सो होनो फैदों आं उन्दुबावसै आं होनदो आरोना आइ उन्दुबाय थायो होमबा नोङो बिगुरसो उन्दुबावनोसै आरो उन्दुखांबाय आरो उन्दुबावनोसै होमबा जानला नोंजोंबो होमबालाय ओमफ्राय जा चित्तरन्जन मुसाहारि आगैया जा हिट नोंनि रायलायनाया आब' रिजि नोंनि हाथाया लिरबाय आरो आगैया खन्थाइ लिरनाय बायदि लिरबाय आगै सनाया ओमफ्राय जा समेस्वर बर'आ बाजै सना खनसे फसंलाय आइ नोङो गाहाय ना गोजौ नायनि सना आङो मा होनो गाहायबो नङा गोजौबो नङा आरोना गोजौबो नङा आङो गाहायबो नङा आरोना आंनि नांगौखिनिया दङ ओमफ्राय जोंहा मा होनखो बिगुरसो नै दा दाय जालायगोन ओमफ्राय दा दाय जालायगोन उन्दुबायसो होनदों आं थोथस हरहैबाय आरोना ओमफ्राय जा एमडिया मा होनखो मेम डु इउ हेभ प्रब्लेम टु रिडिम माइ मेसेज इंलिश स' आइ थिंक डेट इंटरनेशनल माइ वर्ड or you do not get angry English everyone can बोला बाप रे बाप इतना लंबा इंग्लिश एमडी नोंबो सोरबा आइडिसो जागोनलै इंग्लिश मेकार एटा आईडी है भाई आईडी बता है ये बर'सो जाखागोन बर' है बता है कौन लिखा बर'सो जागोन दे बेबो सोरबा लिरबाय सोरबा
ओमफ्राय जोंहा सन्जिब बोलो प्रियन बोला प्रियन दूर में है प्रियन नहीं दिखेगा बे बिगुरा दानो उन्दुलायबाय खोमा खारलांबायनो माथो नामा नामा मामा मामा आदसा सन्जिबा माथो मामा मामा होनदों आरोना मामा मामा मबाइलसो लाबाय आसोला खेबनानै थाबाय दे आखायाव आंना आलु सिथाबनायानो आङो लायदो ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन मुसाहारि आगैया आब'खौ सिख्ला बा आब'खौ सिख्ला बा हाबा जायामोनबा दार्लिं दाइरिं आदसा डाइरेक्ट प्रपज खालामगौमोन एक्सेप्ट खालामगोन मा लिरखो एक्टिभ खालामगोन ना खालामामोन आब' नोङो जेनेबा आंनि प्रपसखौ आब' होनदों ना प्रपसखौ आब' होनबाय आगै सिख्लाबाथ' मा होनो एक्सेप्ट खालामगौमोन ना आगै सिख्लाबाथ' खालामगौमोन आगै ओमफ्राय जोंहा मा होनखो सन्जितआ बाय आं थांबाय बाय होनबाय आदसा बाय बाय सन्जित ओमफ्राय एमडिआ मा होनखो मेम सोरोखि मा होनखोलाय आं इंलिसखौ रोंलायलांलालै इयस न' होनबा जागोन ना जायाब्रा इउ एगेन टुमर' गुड नाइट बला आदसा अके मा होनो एमडि जागोन दे ओमफ्राय मा होनो बर'नि सेन्सार हरबावबाय आङो सन्जितआ मा होनखो मेसेज बाब्रे बा क्या करता है रे टुकि मा खालामखो नोंबो मेसेज मा होनो मिस्टेकबा दाननांगौ आरो जारलालै आंहा बिनिनो जथाबदों ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन मुसाहारि आगैया मा होनखो रमान्टिक इमसनेल खन्थाइ लिरनो आं आब' होनदों आरोना आदसा खन्थाइबो लिरो नामा होनबा नोङो चित्तरन्जन मुसाहारि आगै रमान्टिकनि आदसा रमान्टिकबाथाय आङो मोजां मोनथारो आगै खन्थाइ लिरनो होनदों आरोना आदसा रमान्टिकबा आङो बिराद मोजां मोनो आगै थानानै सोमेश्वरी बर' आगैया मा लिरखो बाजै नोंसोर एखेसो थानांगौमोनलै बाजै सना उन्दुनोसै सना गाबोन आदसा लोगो मोनफिनसिगोन बाय दे बाय समेस्वर बर' आगै बिबोनां सना
ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मा होनखो लिरो आं आब' आदसा रमान्टिक होनदों आरोना रमान्टिक लिरो आरोना रमान्टिक बासो बिराद मोजां मोनो आङो दे ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया आब' नोंखौ लानानै मोनसे रमान्टिक लिरगोन र' आं होनदों आरोना आंखौ लानानै दे आगै दे मोजां लिरथार दे आगै सना दे ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया आब' नोंखौ आदसा बिदि लिरदोंना ओमफ्राय चित्तरन्जन मुसाहारि आगैया मानखो सल'बो खनो आं आब' होनदों सल'बो खनबावो आरो बिदिबा सल'बो खनो आरो नोंना आगै चित्तरन्जन आगैया आब' अबाव थांदोंमोन होनदों आङो बैयो रुमाव थांदोंमोन आं आगै ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन दे जागोन दे होनदों आब' होनबाय आरोना आगैया आङो मा होनो बिदिनो अनैनो दोनथ'नोसै आङो दे ओंखाम जानो आङो आगै नों चित्तरन्जन आगै मुसाहारि नों ओंखाम जाखांबायमोन नामा आगै आङो अनैनो दोननानै ओंखाम जानोसै आरो टाइमा एसे मोनबाय बायो खोमा आरो वाच टाइम मोनबाय बायो खोमा WTखौ मोनबाय बायो खोमा जाबाय आब' होनदों आरोना आगै दे जाबायबा बिथांमोनहा नायबायसो मालाय माबा फरायबाय सासेया ओमफ्राय मैथा ना बारलिमोन जोंहा आयु माथो गोथावथार आगै ओंख्रिया मा एसे गोथाव ओंख्रि बेलाय आङो ओंखाम जाहैनोसै दे अन दोननानै आरोना आङो
अफ खालाम फरायना थांसै आङो माने दहाय फुख्रियाव ना होदोंमोन नागिरदों आरो फुख्रिनि नाया गोथाव जायोथ' गोथाव जायो फुख्रिनि नाया जानो लुबैबाबो मोनजाला जोंहाथ' आं ओंखाम जानोसै एबार
दे जाबो होनदो आरोना चित्तरन्जन आगैया दं नामा र' ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आं नेनोसै दसेया नोंखौ होनदो आरोना नेबावबाय आरोना आगै MMD माथो लागाव I am साइलेन्टसो माथो होनदों लाइभआव लाइटस होनदों साइलेन्ट नङामोन MMD ओंखाम जादोंमोन आङो जाखांबाय आरो सानजिदा बोरो दखानिया बबेयाव थांथारखो हा होनदों सानजिद दखानि एसे हरलाय सामब्राम फवासे हरलाय हा होनदों सानजिदा दखानदारा खिनो थांबाय नामा होनदों उन्दुनो ओंखाराखै दाबो होनदों आरोना उन्दुनो ओंखाराखै चित्तरन्जन मुसाहारि आगै थांखो ना माखो सानजिद सुबास मा हेलौ होनदों हेलौ सुबास ओमफ्राय जा सानजिदा होनदों आरोना सानजिदा खैथायाव उन्दुयो होनदों जोंनि उन्दुनाया 12थायानो जायो आरोना ओंखाम जानाय मानाय बिदिनो माने दाथ' दिनैथ' एसे थाब जाबावबाय एसे माने फ्रि जाबावबाय आरो दिनै एसे थाबनो ओमफ्राय जोंहा सानजिदा बिया खैथायाव उन्दुयो होनदों उन्दुनाया उन्दुनो ओंखारथ'वाखै र' दसे ओमफ्राय जोंहा मेन बड' हेलौ बाजै होनदों हेलौ आगै मेन बड' 33 लाइक दान बाजै होनबाय थेंक इउ भेरि माच मेन बड' सानजिद आगैया मेन हेलौ होनबाय ओमफ्राय जा आसाम बय हेलौ होनदों हेलौ जा मेन बड'आ माइन बड' आरोना माइन बड' मा खालामदों बाजै होनदों मा खालामदों बाजै होनबाय जेबो खालामाखै आगै मानो दै नागारखो बाबा नोङो मानो दै नागारखो मानो दै नागारखो माइन बड'आ मा होनदों ओंखाम जाबाय नामा बाजै होनदों जाखांबाय आगै ओंखामखौ सानजिदा मा ओंख्रि जानाय होनदों ओंख्रिया माबा जोगोनारसोमोन सानजिद आगै ओमफ्राय गोथाव दे होनदों आरोना गोथाव दे सानजिद आगैया मा होनखो ब्लु होलाय ब्लु होबाय आङो आगै माइन बड'आ मा ओंख्रि बाजै होनदों ओंख्रिया माबा जोगोनार मोनागै ब्लु होनायसो
होदोबो बाजै नायना होदोबो बाजै होनदों आरोना नायना होदोबो नायना होदोबो मा होनखो आगैया नायना होदोबो बाजै होनदों माखौ ओमफ्राय आदसा माबा ब्लुसो होनो थिनबाय नामा माइन बड' आगैया ओमफ्राय प्रानजितआ जोंहा माइन साब खालामबाय आं होनदों आरोना साब खालामबाय होनो प्रानजितआ रिटार्न हो माइन होनबाय नायना होदोबो भिडिअ बासै होनदों जागोन दे माथो आं बेयाव क्लिक खालामदोंमोन भिडिअआ मोनसेल' दङ ओमफ्राय प्रानजितआ नोंखौ माबा साब खालामबायनो आगै माइन बड' रिटार्न खालामफिननांगौनो रिटार्न बिहरफिनबाय आं ब्लु होनानै होबाय नोंनोबो बेनो नामा ना बेलेग चेनेल दंबावो नामा मोनसेल' माथो ना दासो गोदान खुलिदों नामा दे माथोबो होआ हा हा होनबाय प्रानजितआ माथोबो होआ हा हा होनदों माथो होदो आगै रायज्लायहरदो नै प्रानजितआ रायज्लायहरदो नोंजों माइन बड' आगै बाजै होनदों आरोना नोंखौ साब खालामबायनो ओमफ्राय खालामहरफिनना थिनदों आगै नोंखौ प्रानजितआ हौवासो खोमा मानसिया हा हा होनबाय प्रानजितआ माथो नै हिनजावनिसो पिकचार नुदों आंलाय नै मोजां नुवाखै नामा आंखौसो नुखो नुवाखै आंखौसो नुयो बेनो ना आगै माइन बड' रैसपाल हेलौ रैसपाल हेलौ ओमफ्राय प्रानजितआ आच्छा गार्लफ्रेन्डनि लागायबायब्रा बियो फटकखौ हा हा होनदों आरोना कलेजाव थांलायनाय आं सानबाय मा मोजांथार नै भिडिअआ मोननै जाबाय अनसाब आरोना माखौथ' साब खालामबोखोनो आलाय प्रानजित बेखौनो खालामबोबाय नामा नोंबो साबखौ बे माइन बड'निखौ ओमफ्राय जोंहा रैसपालआ मा होनबाय दं हेलौ होनदों हेलौ थेंकिउ रैसपाल आंनि लुसनाव फैनायनि थाखाय माइन बड'आ मा होनगोन बाजै होनबाय हाउ आर इउ आइ एम फाइन रैसपालआ मा होनगौ फ्रम आइडि सोलाय खोमालै बेबो फ्रम सोंदों र' सोरनिबा आइडिसो जालायबाय नामा प्रानजितआ गैया बेखौनो
खालामदों होनदों आदसा बेखौनो खालाम नोंबो बेखौनो खालामदों माबासो जागोन ना बियो आदसा रायसपाल रोंमारा बेयो रायसपाल थैंक यू वेरी मच मेरे स्ट्रीम में आने के लिए बेबो गोदानसो where are you from बोला ना रायसपाल ने where are you from बङाइगाव आसाम रायसपाल ओमफ्राय प्रानजिता ओमफ्राय प्रानजित होनबाय माइनगुरा प्रानजित होनबाय ओमफ्राय जों प्रानजिता मा बिमाखौ रागा जाखो नोंलाय मा बुंदों होनदों आरोना मा बिमाखौ रागा जाखो आंलाय मा बिमा रागा जाखो आंलाय मा बुंदों होनदों आरोना प्रानजिता गैया ओमफ्राय जा रायसपाला मा आई एम फ्रम इण्डिया बोला अच्छा आप इण्डिया आदसा ओमफ्राय जा प्रानजिता गैया बाजै रागासो जाबाय इमान मोजां साब खालामबाय आं होनदों आरो आगै ओमफ्राय रागा जोंनाङा माइन बड' आगै माने मोजांसो रायज्लायहरदोंना बे प्रानजिता आगैयाबो ओमफ्राय जोंहा माइन बड'आ मा होनखो प्रानजित होनदों आरोना ओमफ्राय रायसपाला मा होनखो फ्रम उत्तर प्रदेश नि इण्डिया उत्तर प्रदेश इन इंडिया बोला अच्छा आप उत्तर प्रदेश का है थैंक यू वेरी मच उत्तर प्रदेश से मुझे सपोर्ट करने के लिए ओमफ्राय जोंहा प्रानजिता गैया नोंल' मानसि नङालै मेइन बड' होनदों आरोना नोंल' मानसि नङा दे मेइन होनबाय प्रानजित आगैनो नै बानायना हरनि आङो ओमफ्राय प्रानजित ओंखाम जाबाय नामा आदसा माइन बड' मा होनदों प्रानजित ओंखाम जाबाय नामा सना होनदों आरोना ओमफ्राय प्रानजितआ जाबाय होनदों आरो ओमफ्राय माइन बड'आ मा होनखो प्रानजित मा ओंख्रि सना होनदों ओमफ्राय प्रानजितआ मा होनखो जा दहायनो होनदों आरोना दहायनो जाबायनो सनासो होनबावदो माबा लोगो बुं होनदों आरोना लोगो बुं सनासो होनबावदों होनबाय प्रानजितआ दालि आलु अमा आलु होनदों आरोना दालि आलु अमा आलु आरो ओंख्रिया
ओमफ्राय प्रानजितआ मा होनखो बबेनि नों माइन होनदों आरोना बबेनिनो सोंदों। ओमफ्राय बबेनि नों माइन होनबाय ओमफ्राय प्रानजितआ मा होनखो बाजै नों बबेनिमोनलाय होनदों। आंखौ सोंदों आरोना आङो बङाइगावआव थायो आगै माने ओमफ्राय जोंनिया गामिया फानबारि होनो आरोना ओमफ्राय आं बङाइगावआवसो थायो ओमफ्राय जोंहा माइन गथ'आ प्रानजित ए सना होनदों आरोना। दिखाजुलिनि बाजै होनदों आरोना दिखाजुलिनि ओमफ्राय प्रानजितआ मा होनदों ए लोगो होनदों आरोना माथो हिनजाव बायदि रायलायखोलै प्रानजितआ गैया बेसे क्लासाव फरायो होनदों बेसे क्लासाव फरायो होनना सोंबाय हनै ओमफ्राय जोंहा ओमफ्राय सागोर फैदों आरोना सागोरा हाय बिके होनदों आरोना हाय सागोर ओमफ्राय जोंहा रन्जना गैया आब' ओंखाम जाखांबाय नामा फिलिम नायदोंमोन दसे होनदों ओंखाम जाखांबाय आगैयो आं नोंखौ साब खालामबो हरबाय दे आगै दे आइया माथो सिमांसो नुजाखो बेलाय आच्छा सिमांसो नुजादों नोंखौ आं साब खालामहरबाय दे आगै नैबेजों चित्तरन्जन आगै ओमफ्राय जोंहा सागोरा माखो आं दासो फैनो मोनदों होनदों आच्छा आं दासो फैनो मोनदों आरोना माइन गथ'आ मा होनखो प्रानजित 12 सना होनबाय नामा 12 सना चित्तरन्जन मोसाहारि आगैया मा खालामहरदोंमोन आब' बुजियासै आं आगै आङो नोंखौ साब खालामहरबायमोन नैबे मबाइलजों आरोना साब खालामहरबायमोन आं आगै ओमफ्राय नोंनिया माथो मा होनो भिडिअ'आनो मोनसेल' नुदों आङो गोदानसो नामा चित्तरन्जन मोसाहारि आगै ओमफ्राय जोंहा सागोरा समनोखौनो नायना उन्दुनोसै होनदोंना सम नायना उन्दुनोसै होनदों आरोना दाबो उन्दुवाखै होनबा सागोर ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन मोसाहारि आगैया गोदानसो माने भिडिअ हगाराखै आं होनदों दे लासै लासै नागारबाय थादो होनबा आगै भिडिअखौ ओमफ्राय जोंहा माइन गथ'आ मा जाखो बाजै होनदों आरोना आंखौसो होनहरखो ना प्रानजितखौसो होनहरखोब्रा जेबो जायाखै
माइन बड'आ आगै ओमफ्राय जोंहा मा होनदो सागोरा मानि ओंखाम आदसा माने नोंखौ सम मोननायखाय नेना उन्दुनोसै होनदों। नो आं बुजियाखैमोन बुजिबाय आङो। ओमफ्राय सागोरा माइन बड' लोगो जा होनदों आरोना माइन बड' लोगो जा माइन बड'आनोथ' ओमफ्राय माइन बड'आ मा होनदों प्रानजित मा खालामदों सना होनदों आरोना माइन बड'नोथ' ब्लु नाङामोन ना आं प्रानजितआ थांबाय खोमा नों दासो रायज्लायहरबाय रायज्लायहरबाय थादोंमोन ना ओमफ्राय जोंहा चित्तरन्जना मुसाहारि आगैया हगारबा आंनि भिडिअ नाय दे आब' होनदों। जागोन दे आगै नायगोन आङो। ओमफ्राय जोंहा हगारबा होनबाय प्रानजितआ मा होनखो सिमां रायजोआव थांनो नागिरदों आं हा हा होनदों आरोना सिमां रायजोआव थांनो माने चित्तरन्जन मुसाहारि आगैया मा होनगोन जागोन आब' होनदों आरोना जा सागोरा मा होनगोन नोंखौ आङो डिउटि थानायनि सिगां एलबि होदों मोनदां दासिमबो दोना ना नोंनिया डिउटिया खैथायावमोनबा सागोन आं खैथायाव होनायमोन बावबाय आङो 9:30 ना खैथायाव होदोंमोनथाय बावबायलाय आङो सागोर नोंनि डिउटियाबा खैथायावमोन ओमफ्राय जों सागोरा मा होनखो आंनि ब्लुआलाय होनदों आरो नोंनि ब्लुआ फैबानो होनांगौ आरोना आइया रिमुभसो जाबाय दे सोरनियाबा नोंनियानो ब्लु दंखायोमोन नामा सोरनियाबा रिमुभसो थांबायलै माथो सानाव टाइम मोना बेलाय जादोंना जायाखैब्रा सागोरनो होनायालाय आदसा जाबायलै आंनि ब्लुआलाय ओमफ्राय जोंहा माइन बड' मा होनगोन प्रानजित मा जाखो सना होनदों आरोना मा जाखो सना सागोरा मा होनखो गोमाफिनबाय होनदो गोमाफिनबायसो होनबा र' नायफिननि आङो गोमाफिनबायसो थांखो सागोर ओइ जाबायलै सागोर जाबायथ' ओमफ्राय जोंहासो गोमाफिनबाय होनबाय प्रानजितआ गैया जायाखै जेबो होनदों आरोना सागोरा आंनो 10थायाव थांदोंमोन होनदों 10थायाव थांदोंमोन नोङो डिउटियाव होनबा नोङो खै घन्टा होखो नोंलाय ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मा होनगोन आब' ओंखामखौ बेसे बुरजा जाखो होनदों आरोना ओंखामखौ आङो बांद्राय बुरजा जाखाया आरोना जाबाय एसे माने मिडियामनि जाबाय आगै ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनखो नों आंनि एलबियाव फैफेरबायना नोंबो एलबि होयोना आं थांफेराखैथ' सागोर नोंनि एलबियाव ओरैनो खैथासोआव होयोबा नोङो थांनि र' ओमफ्राय आङो माबाबासो सोलाबगोन आङो एसे माबाबा सागोर दै खैथासोआव होयो नोङो ओरैनोबा ओमफ्राय जोंहा माइन बड' प्रानजित बाल सना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनगोन 2 घन्टा जाबाय नामा होनदों बारबायसो नामा आं दसे बन्द' खालामनानै ओंखाम जाबावलायदों रायज्लायालासिनो सिरि दोननानै दुब्लिथि मोनगोनदां साननानै ओमफ्राय प्रानजितआ मा होनखो माइन थोथस माबा बारसो होनबाय हा हा होनबाय जोंहा प्रानजितआ ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन
आगैया मा होनबाय आब' गाबोन सानाव सोलाबबाबो जानो हागौ जानो हागौ नोंनि एलबिखौ आब' गाबोन सानाव सोलाबाबो जानो हागौ नोंनि एलबियाव होनदों आरोना अ दे ओमफ्राय जोंहा फानजिला गैया मा होनदों माइना देन्जार दै नों खिन्थु हा होनदों मोसा साग्रा मा आङो बेलासिनि आं बेलासिनि थासोबा आदसा 8थासोआव होयो आरोना बेलासिनि 8थासो आयु बिदि टाइमावथ' लेखा फरायफुनाय जायोना आं थागोन र' एगजाम बायबासो सोलाबगोन आङो होमबालाय नों बिदि टाइमावसो होयोबालाय बेलासि माने मोनानि 8थासोआव आरोना माने दा एगजाम सोलिगासिनो नालाय सागोर आङो बिदि टाइमाव सोलाबथ'नाय नङा थानो माने थानो लाइट एरि होनो हागोन मोनसे मोननै कमेन्ट गारनो हागोन ओमफ्राय एसे गोबाव थानो हानाय नङा आरोना थागोन आङो दे र' नायनि र' आङो ओमफ्राय जोंहा माइन बर्डआ मा होनदों ट्रानजिट गुड नाइट बाय सना होनदों गैलाहाय ट्रानजिटआ मा जाखो आरो माइन बड'आ ट्रानजिट गुड नाइट बाय सना होनबाय दै ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनखो आङो डिसेम्बराव डिसेम्बराव उन्दुनोसै दे दसे उनाव उन्दुनोसै दे होनदों ना अ दे सागोर दे जेबो नङा दे आंबो दोननोसै र' दसे उनाव उन्दुनोसै दे होनबाय थानजिदा गैया रब्रा दसे थाथ' होनदो चित्तरन्जना गैया मा एगजाम आब' सोरनि होनदों ए फिसालानि एगजाम जादों आगै क्लास 1नि ओमफ्राय जोंहा प्रानजिता गैया माइन होनदों आरोना सागोरा मा होनखो प्रानजित लोगो नांगौना नाङाब्रा होनदों सागोरा लोगो जानोनो प्रानजित नै बे सागोरा प्रानजितनियासो थांदों माथो आसोल माबायानो ब्लुआनो सोरनिया थांखो सानदों आं बेखौनो सोरनि प्रानजित लोगो जानोनो सागोरा दे जादों उन्दुनोसैनो बियो ओमफ्राय जोंहा सरि दसेल' फैनाय जाबाय जेबो नङा दे सागोर दे जेबो नङा सरि बिलायनाङा अरजाया जेबो नङा ओमफ्राय जोंहा सागोरा अके दे होनदों आरोना ओमफ्राय चित्तरन्जना मुसाहारि आगैया आब' खैथायाव उन्दुगोन नों होनदों उन्दुनोसै आगै र' आं बेबायदि थाफेरथाराखै बिदि टाइमाव एलबि होफेरथाराखैमोन आङो ओमफ्राय आन्थनि फैदों जोंहानि आन्थनि नों बिनानावफोर खुरमा जाथिफोर दंना गैयाब्रा आं हाबा लासैमोन दंबा होनबाय आरोना खुरमा जाथि सोंलाबायथारबाय नै जोंहा आन्थनिया ब्रह्मआ ओमफ्राय सागोरा मा होनगोन दंखायो नों होनदों आरोना दंखायो नो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा प्रानजितआ दंखायो होनदों लोगोखासोनो जोंहा माइन बर्डआ प्रानजित बाल गुड नाइट बाय होनदों सोर जाखोब्रा बेलाय ओमफ्राय जोंहा एम खाम्फाया आं सोरमोनथाय होनफैबाय नै जोंहा सोरमोनथाय होनफैबाय आरोना एमखाम्फा थेंकिउ गोजोननाय थाबाय आंनि एडमिसनाव फैनायनि थाखाय जोंना चित्तरन्जन मुसाहारि आगैया आब' सामफ्रोमबो एलबि फैबाय थादे नोंजों रायलायबाय थानो मोजां मोनदों होनदों नंगौना आगै ओमफ्राय जोंहा एम खाम्फाया मा होनखो प्रानजित साते होनदों आरोना एम खाम्फाया ओमफ्राय जोंहा प्रानजितआ माइन नोङो आंखौ सिनायाखै नामालै होनदों आरोना सिनायलायखायोसो होनबा नामा नोंसोरलाय प्रानजितआ एम सालथे होनबाय आरोना माइन बड'आ
गुड नाइट बा आदसा गुड नाइट बाय बाजै होनदों बाय बाय माइन बड' सागोरा मा गोजा माइन बड'खौ लोगो खालाय जाबाय होनदों ना माइन बड'खौ लोगो खालाय जाबाय होनबाय माइन लोगो जाहर खिथानानै लोगो जाहरदो जानोबा ओमफ्राय जोंहा मेन्टेल बर'आ मा होनबाय इउन' मेसेज लिरबाय नै मा इउन' मेसेज ओमफ्राय एम खाम्फाया मा होनखो प्रानजित सान्ते माजों सोलाखो माजों सोलाखो होनो प्रानजित ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनगोन माइन बड' जयेन जाबाय दे होनदों आरोना मोजां चित्तरन्जन मोसाहारि आगैया नोंगौ आब' होनदों आरोना नोंगौ आब' होनदों ओमफ्राय जोंहा एम खाम्फाया मा होनदों बिमा मा ओंख्रि जाखो होनदों ओंख्रिया आंना जोगोनारसोमोन एम खाम्फा ओमफ्राय जोंहा बिमा होनबायना ओमफ्राय जोंहा ओइसो मा होनदों जोंहा ओइ दुमफाव बहानि नों होनदों आदसा ओइ दुमफाव जाबावबाय आरोना आङो मा होनो बङाइगावनि ओमफ्राय जोंहा प्रानजितआ मा होनदों माइन्डखौ हियार टु हा होनबाय माइन्ड फन हियार टु हा होनदे हिर' ना हिर' जोंहा मेन्टेल बर' मा होनदों माइन्ड बर' आपको फनिस मैंने सब्सक्राइब कर दिया मैं एक मैसेज पिक किया है बोला मेंटल बोरो ने माइंड बोरो सब किया मैसेज किया है बोला मेंटल बोरो ने एम खाम्फाया मा होनदों सोर बेलाय लानाया हो र' होनदों आरोना सोर बेलाय बाय लानाया हो र' होनदों आरो बाय लानाया सोरबाय प्रानजितआ मा होनगोन दालि आलु अमा आलु सालथे होनदों दालिया ओमफ्राय जोंहा मेन्टेल बर'आ अन होनबाय सागोरा मा होनगोन चित्तरन्जन जयेन जाबाय कमेन्ट सेभ होनदों आरोना चित्तरन्जन आगै जयेन जाबायनो सागोरा नोंजों कमेन्ट सेभ खालामफिनबाय आगै नोंखौ ओमफ्राय वान दे हाय होनदों हाय वान दे एग्जाम नामानो आरोना थेंक इउ गोजोननाय थाबाय वान दे एग्जाम ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन मुसाहारि आगैया आब' खेबसे मिनिदो दे नायनोसै मिनिनायखौ होनबाय आरो खेबसे मिनिदोबावसो नामा वान डे एग्जामा हाउ आर इउ होनफैबाय आरो ने आई एम फाइन थेंक इउ भेरि माच मेरे एप्रिसिएट आने के लिए आंहा इंलिस लिरबाथाय बर'सो सानफ्रांफ्रा जालायलांबायलै बर' नङा दां ओमफ्राय जोंहा थांदों एम खाम्फाया मा होनदों हौवारियाव एम खाम्फाया मा होनदों प्रानजित सान्ते गोथाव दे आंनाबो ना बालसो होनदों आंना बालसो होनबाय नामा गोथाव दे आंनाबो ना बलसो होनबाय नामा बहल लिरदों नामा नाजों बहलसो होनदों आरोना ओमफ्राय इंलिसजों ओमफ्राय जों प्रानजितआ मा होनगोन सालथे मा बोरै हाल साल होनदों आरोना ओमफ्राय जों सागोरा वान दे जयेन खालामबाय कमेन्ट चेक होनबाय आरोना वान दे जयेन खालामबाय कमेन्ट चेक बोला सागर ने ओमफ्राय जों चित्तरन्जन मुसाहारि आगैया आब' नोंनि लोगो कलेज फरायो लोगो दंना होनदों लोगो कलेज फरायनाय लोगो गैया आगै नोंथ' उन्दैसो खोमा गावहा ओमफ्राय जों सागोरा मा होनखो प्रानजित बर' सालथे थिग हा एम खाम्फाया मा होनगोन प्रानजित सालथे आंना मोजांलै होनदों मोजांलै नोंहालाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दाराय फ्रम
नामानो मा बोरैबा बोरैबाथारलै र' बेबो आरो मा बेबो आरो सोरनिबा बिदि नामा खोनासंलायदों दा राइट फ्रम सोंबाय आरोना आदसा फ्रम इण्डिया बङाइगाव आसाम माबा माबि खिथालाबायनानै लानोसैलां प्रानजितआ मा होनगोन आंबो मोजां होनबाय प्रानजितआ मा होनगोन सागोर लाबायना लायाखै ब्र' हा हा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एम खाम्फाया हार्ट हरबाय थेंकिउ सागोरा हा मिनिबाय सरि आदसा सन्जय बर' हाय होनदों हाय सन्जय बर' जा प्रानजितआ सागोर लाबायना लायाखै हा हा होनदों आरोना सागोर लाबायना लायाखै माखौ सोंनाय जाखो सागोर लाबायना लायाखै सोंदों आरो मोनाबाय माथो ना सागोरा मा होनदों आंना गथ'आ 4 जाबाय प्रानजित होनदों ओमफ्राय जोंहा प्रानजितआ मा होनगोन खाम्फा नों लाबायना लायाखैलै आसलथे मोजां मिथियाखै आं नोंखौबो हा होनदों आरोना खाम्फा ओमफ्राय एम खाम्फा मा होनबाय बिमा अखा हादोंलै होनदों अखा हादों गोसा गोसा हाथारदों नामाब्रा एम खाम्फा ओमफ्राय जोंहा प्रानजितआ बा आदजोन लाथार सागोर होनदों बा 8जोन लाथार सागोर हा हा होनबाय आरोना 4 गोजो खिन्थाबाय नालाय 8जोन लानो थिनबाय आरो सागोरा मा होनगोन 6 ब्र' प्रानजित आं 6 ब्र' प्रानजित आं मिनिबाय आरो एमआ मा होनगोन प्रानजित सालथे गैयालै लायाखै बाल होनदों आरोना सागोरा मा अके ब्र' प्रानजित होनबाय प्रानजितआ गैया बिराद गरम नामालै सागोर हा हा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एम खाम्फाया मा होनबाय बिमा गोसा नों आनै फिसा फिसासो अखाया आरोना अखाया फिसा फिसासो हादों गोसा गोसा हायाखै होनबा प्रानजितआ मा होनगोन खाम्फा थोद खाम्बा थोदोलै आंलाय थाइलेण्डआव सानैजों हा हा होनदों आरोना थाइलेण्डआव थांनो लोगो लाबाय थाइलेण्डआव थांनो सागोरा मा होनगोन ब्र' मा खालामनो नोंसोर 4सो नामा होनदों आरोना नोंसोर 4सो नामा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन मुसाहारि आगैया आब' उन्दुनो ओंखाराखैनो होनदों र' उन्दुनोसै आगै र' प्रानजितआ मा सागोर दा डिउटि गैया नामा हा हा होनदों आरोना दा डिउटि गैया नामा होनदों सागोरा दंब्रा होनदों आरोना ओमफ्राय एम खाम्फाया मा होनगोन प्रानजित सालथे होनदों प्रानजितआ गैया सागोर गुदुंना गुसुलै हा हा होनदों सागोरा मा होनगोन मबाइल बादि 3G 4G 5G बिदिखौ होनदोंदां होनदों ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनगोन प्रानजित ब्र' स्टप होनदों आरोना स्टप होनबाथाय बुजिदो होनदों ओमफ्राय एम खाम्फा मा होनगोन बाबु बिमा
खबर बोरै हो होनदों ना खबरा मोजां आंनिया एम खाम्फा आरो ट्रानजिट आंना 4Gसो जागोन खोमालै होनदों हाहा होनदों आरोना वैसा सेंमिना लाइक मैडम जी बोला थैंक यू लाइक देने के लिए सिंह मीना सिंह NS ना थैंक यू मेरी बिस्मानी के लिए और सागोरामाखौ आंनि फिसालायासो जागोन नों आंनि फिसालासो जागोन नों हाहा होनदों ना ओमफ्राय Masa em kameraman ke 37 like babu biman bai oh thank you 37 like खालामनायनि थाखाय em kampa दा सागोरामाखौ बिमा उन्दुनो ओंखाराखै उन्दुनोसै उन्दुनोसै ओरै दा Mina NZ please join me bola join me please join me bola Masa Sagramaga Transit उनाव मिथिगोन दे हाहा होनदों उनाव मिथिगोन दे Masa Transit सागोर मा फिसाला जालाबायनोब्रा नोंनि हिनजावखौ हर आंनो 9 month सासे आरजिनो हरगोन आं हाहा होनदों 9 month सासे आरजिना हरबावनोसै नामा ओमफ्राय जोंहा मा नामलै सेंमिना ना सेंमिना मानखौ अनबो होनबा थेंक इउ अननानै गेलेयो नायनोसै सागोरामानखौ बेखौ जयेन खालामनो थिनग्रो होनदों बेखौ जयेन खालामनो थिनग्रो और नामाबो सेंमिना आपको पहले आप ज्वाइन हो जाओ इसके बाद ये सब ज्वाइन हो जाएगा बोला अगर आपको ज्वाइन होना है तो ओमफ्राय जोंहा मा होनखो सागोरा बेखौ मा होनदों चित्तरन्जन मुसाहारिया आगै दाबो दं आगै ओमफ्राय आब' नोंनि लोगो दं नामा कलेजनि फ्रेन्ड होनदों आरोना कलेजनि फ्रेन्ड गैया आगै गावहा गथ'सो आं नायबाय गथ'सो ना नोङो आगै गथ' माने सेंग्रासो सागोर आगैया मा होनदों सागोरा मा सेंमिनाखौ सेंमिनाखौ होनदों होनबायमोनलां माथो माबा गान एम खाम्फायाव मा होनखो आइ नोंबो लिरहरनो हायोलाय सागोर ओमफ्राय जोंहा एम खाम्फा मा होनदों हो प्रानजित सालथे आंनिखौसो बिबाय नामा हो होननानै गाबबाय गिबाय नामा एम खाम्फाया गाबबावबायसो आरो आदसा मेसेज डिलेट सागोर बासु डिलेट मेसेज डिलेट सागोर आदसा मेसेज डिलेट खालामबाय सोर खालामखो ओमफ्राय आब' आंनि लोगो दं वाट्सएप कलेजफोरा ओमफ्राय मा होनखो नोंनिखौ एम खाम्फाया हो बिबाय नामा ओमफ्राय प्रानजितआ मा होनखो नोंनिखौ नङा सागोरनिखौ बिदों आं 9 month आदि लाबोगोन आं हाहा मिनिबाय आरो एम खाम्फाया मा होनखो प्रानजित सालथे या नों नामा हो हाथरबाय आरोना प्रानजित सालथेया नों नामा होननानै हाथरबाय
ना ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मुसाहारि आगैया नोंथ' गिया नामा मोजां नुवाखै होनदों आदसा नोंनाथ' गैया नामा मोजां नुवाखै होनदों आरोना नुवाखै मोजां नुवाखै मोजां सागोरा मांगा हामालै फंबाय प्रानजित नों माखौ खालामखै माखौ हा होनदों आरोना माखौ ओमफ्राय चित्तरन्जन मुसाहारि आगैया खोनायाखै आब' आं होनदों आरोना खोनायाखै माखौ खोनायासै आगै चित्तरन्जन मुसाहारि आगै ओमफ्राय सिंमेना आइ एम स्पिक गार' लेंगुवेज अनलि बोला अच्छा आई एम स्पेस गारो लैंग्वेज ओनली अच्छा ये हिंदी भी नहीं आती क्या सिंगमेना आपको हिंदी नहीं आती क्या गारो लैंग्वेज ओनली गारो लैंग्वेज आता है और चित्तरन्जन मुसाहारि आगैया मा होनखो कलेजफोरखौ होनदों आरोना कलेजनि लोगो गैया आगै कलेजनि लोगो सोंगासिनो ओमफ्राय जोंहा प्रानजितआ मा होनगोन थोद सागोर फानि खालामनायाव बिमाखौ सागोर ओमफ्राय मानो लाबोयोब्रा थोद होनदों आरोना नै सागोर बिमाफोरखौ रायखांनो हामाहाय मा इदियाव ओमफ्राय जोंहा प्रानजितआ मा होनगोन फानि खालामनायाव मिथिया होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनगोन प्रानजित आंनि हिन्जावा नोंनि बिमा आदसा जों समान हाहा होनबाय आरोना बेखायनो होनबाय खोमा आरो सागोराबो ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन मुसाहारिया मा होनगोन कलेजनि नोंनि लोगो बुजिदों सोंदोंमोन ना ओंथि बुजिदों आगै आङो कलेजनि लोगो गैया आगै मा कलेजनि लोगो गैया आगै ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनगोन आंबो प्रानजित जकिंसोब्रा होनदों आरोना जोंहा सागोरा ओमफ्राय जोंहा प्रानजितआ सागोर बिमाखौ दा लाबो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा प्रानजितआ सागोरनि बुंनाया जायाखै होनदों प्रानजितआ सागोरनि बुंनाया जायाखै होनबाय जोंहा अंकुश अंकुश हाय होनदों हाय अंकुश हाय हावार हेल' ओमफ्राय खाम्फाया मा होनखो बाबु बिना थाथ'दो बाय दे ओमफ्राय जोंहा खाम्फा दे बाय ओमफ्राय जोंहा बारान्त ब्रह्म दिनैसो फार्स्ट टाइम आब' नोंजों बहानि आब' नों बहानि आब' होनदों आगै आङो मा बङाइगावनि बारात ब्रह्म आगै सागोरा मा होनगोन नोंगौ नामा प्रानजित एसे सानग्रोदो आंनि हिन्जावबो सिसिटिभि बेयाव हाहा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सिंनि नामा 100 MB बाय मैडम जी बोला 100 MB बाय मैडम जी बोला अच्छा बाय सिंमिना बाय ओमफ्राय बाय मैडम जी बोला अच्छा खाम्फा बर' मा होनगोन प्रानजित सालथे बाय गुड नाइट होनदों खाम्फाया प्रानजितआ मा होनगोन आं बिमाखौ नों बिमाखौ खालामसै बुंबायबा डाइरेक्टनो होनबाय जोंहा प्रानजितआ बिमाखौ होननायखाय बुङो ओमफ्राय जोंहा सिंमिना मा
100 MB बाय बाय मैडम जी बोला 100 MB बाय बाय सिमिना बाय बाय बोला 100 MB आच्छा माखौ बुंखोब्रा आं बुजिस्लाबसैलै बिनिखौबो बाय बाय थांसै सानबाय आं बेखौ ओमफ्राय जोंहा चित्ररन्जन मोसाहारि आब' नोंनि सुकुमान गैया आब' नोंनि खर'आ CCTV अन नामा होनदों CCTV गैया आगै ओमफ्राय जोंहा मेन्टेल बर'आ हेल' होनदों हेल' सागोरा मांगो बिमा आं उन्दुनोसै दे सना बाय गुड नाइट दे सागोर दे गुड नाइट उन्दुदो देवसिबो दंबा फुङाव ना दोननोसै आंबो र' मोजां बारा रुमाव उन्दुनो ओंखाराखै आब' होनबाय उन्दुनोसै आगै फ्रान्जिदा मांगो बाय सालथे एम खाम्फा होनबाय जा आंस लाइक दैट सिस्टर बोला थैंक यू सिस्टर लाइक देने के लिए मेरे विश में आने के लिए नेपाल हेलो थैंक यू मेरे विश में आने के लिए नेपाल सपोर्ट प्लीज साइड हारू बोला ना सपोर्ट प्लीज बोला साइड सागरा मांगो बिमा थाथ'दो दे हार्ट हरबाय दे सागो दे थेंक इउ नों माथो गाखोआखै आं ओमफ्राय जोंहा मा होनखो मेन्टेल बर'आ सेंमिना आपको किसी ने सब्सक्राइब कर दिया मैंने एक मैसेज भी बोला मेंटेल बरो ने सिंमिना को तो हिंदी लैंग्वेज आता है कि नहीं आता है वो नहीं बता है ओमफ्राय सागरा मा होनखो नेपाल फार्स्टलि सापर्ट बोला नेपाल फार्स्टलि सापर्ट नेपाल ओमफ्राय जोंहा मेन्टेला हाय मेन्टेल बाय गुड नाइट बोला मेन्टेल बर' बाय गुड नाइट बोला बाय मेन्टेल बर' गुड नाइट सागरा मांगा आफ्टर दैट यू सेंड कमेंट आई विल रिटर्न बिलीव मी बोला रिटर्न सागर ने सिवला ओमफ्राय जा आंसमान के हमको प्लीज ऑल फ्रेंड्स ज्वाइन करो बोला चित्तरन्जन मुसाहारि आ गया होनदों बुजियासै नामा आंनि बुंनायखौ होनदों बुजियासै नामा आंनि बुंनायखौ होनबाय आगैया आंहा कलेज लोगो होननायखाय आगै सानबाय ना एलबिनिखौसो बुंदोंमोन नामाब्रा आगै एलबिनिखौसो बुंदोंमोन ना आगै आंहालाय माबासो सानलाय लांबाय गोरोन्थि जाबायलै बुजिनाया आंना आगै नै दासो आं हमखांफैनो हाबाय बिदि होननायखाय ओमफ्राय जोंहा प्रान्जिता मा बाजै उन्दुनोसै आंबो दे गुड नाइट सुइट ड्रिम होनबाय हार हरबाय थेंक इउ दे प्रान्जित सापर्ट होफिननायनि थाखाय गोजोननाय थाबाय आगै सना ओमफ्राय दे गुड नाइट दे थेंक इउ हार्ट हरनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा आनसा प्लिज जइन मी अल्ड फ्रेन्ड बोला अंश आपको ज्वाइन होना तो मेरे साथ भी हो सकता है मैं आपको एलबी खत्म होने के बाद रिटर्न करूंगी मैं आपको सब करके अब एक मैसेज सर के जाइएगा आपको रिटर्न करूंगी अच्छा आप साथ ज्वाइन हो सकता है सिस्टर बोला अच्छा आपके साथ ज्वाइन हो सकता है बोला ज्वाइन हो जाओ सिस्टर मेरे साथ और एक कमेंट भी सर के जाना एलबी खत्म होने के बाद मैं आपको रिटर्न करूंगी
सब करूँगी, कमेंट करूँगी सबको। वीडियो थोड़ा सा देख के, मतलब वीडियो देख के मैं आपको सब करूँगी, कमेंट करूँगी, सब करूँगी सिस्टर। आंसर मान के ऑलरेडी ज्वाइन है सिस्टर। आपके साथ बोला ओके है, ज्वाइन है, मुझे लगा आप नया है। ओके आंस ओ अच्छा प्रोफाइल ज्वाइन है, हाँ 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 हाँ। प्रोफाइल पिक्चर चेंज किया है ना, तो मुझे लगा नया है। आंस हाँ हाँ हंस रहा है। अच्छा चित्तरंजन आब' आं उन्दुनोसै, बाय बाय गुड नाइट नाइट उन्दुनो थिनदों। दे आगै सना फंबाय, बाय बाय दे आगै दे। मा होनदोंमोन बाबा? आगै मानो कमेन्ट दानखो आमसा मानखो? खाना खा लिया सिस्टार बोला, हा खा लिया खाना आंस। ओमफ्राय चित्तरन्जन मोसाहारिया दे बाय बाय आब', गाबोन लोगो मोनसिगोन दे आब' होनदों। दे आगै दे, मेसेजखौ अरजायामोन आगै, दानाबाबो जागौमोन। दे बाय बाय दे आगै सना दे बाय बाय। बाब मा अरखेनानै थाबाय। क्या सब्जी है बोला? सब्जी हिंदी में क्या बोलते हैं? पम्पकिन पम्पकिन और आलू फ्राई था। Ansni bola. आपका हस्बैंड क्या करती है बोला, करता है बोला। जी मेरा हस्बैंड डिपार्टमेंट में एसएसबी में काम करता है सिस्टर। माबा दरखौ फांगोन नामा नोङा बाबा? प्रियान हो? दरजाखौ फांगोन नामा नोङा बाबा? प्रियान
अब की कौन करने बाय बाय सबको, ये भी रखती हूँ मैं, बाय बाय।